ओइ थो ओइ सैमा बर'नि होननायखायसो खोनायासै नामाब्रा ओइ दग सोर जाखो मानबा नांगौमोन आदैमोन नोंखौ अख्रेब गुन्दाया लिंहरदों आंनि बाबाया आंखौलाय मानो लिंहरदोंब्रा बिफाखौनो नाम खारिबाय गुन्दा होनलायबावबायब्रा बियो रायजागोनबो टाइम गैया थो हमलाय गैयाथ' गैया थो मा होमबा नांगौ आंखौलाय आच्छा बे फिसालामोना आलाखौ गलायनो दाबो मानो सफैया मोनफैसिगोनदां बस एसे बिनानै लोंबायबायबा गावथार जागोनसो नामाब्रा आलाखौ खिगु लायजासे सिगिनानैब्लाबो बिनि साइनखौ लाखिथारनांगोन जागोन बस खिगु होजोबखानांगौ बिसिया गामसा सुनायाव खस्थ' मोननाय बायदि गावथार जाबाय खापसे बिनानै लोंथारनोसैलां बस गरदसेसो मोनलोंगोन नामा मोनलोंगोन लों रानखाव जोबथारबायलै गारामाया मेमब्रां बिनि बेथनखौ 500 थाखा दान मानो बस नोमफा होफैगोन जौनि दामखौ नोंहालाय लोंला लोंजागोन बे बस 500 गाहाम दाननायाव आइ कबिता बाव फैथ'लाय मा जालायखो बिहा र' थांगौ माबे गामियाव रायजोनि मिटिं दं आं दसे थांना फैनि मानि मिटिं जाबाय थायो फैसा लां मानो फैसा नांबाय थागौब्रा फैसाखौ मानो जायो बाजाराव थांनो बाजारावलाय माथो लायबाय थायो नो बेल' जायो नामा हरजाब है फैसाखौनो बांद्राय लाबलाब साबसाब बाहायद्रायथारो फैसाखौ बारा बाहायनाङालै कबिता आं सानैसो उनाव फंबायखौ लजिं होनायनि आखायाव फैसा दंना गैया एसे होबोन आं थाथ' हैबाय था फंबायनो फैसा आग्लायनायखाय ओंखार ओइ थो हनै सफैबाय बस लाबो ओरै लाबो ओइ ओ सेम्बा मा खयबलाय ओरैसो बस फाग्ला मानसि बेलाय सैमा ओरै जिराय सार जिराय सरि सारसो थांलांबायलै जिराय आंखौ मानबा लिंहरदोंमोन सारा नोंजों नै बिसिनि फिसा खामानि दङ बे बुंनाय बायदि फिसा खामानि दं मा खामानि दंमोन सार खोनासं हानाय नङा होनोब्ला नोंनि जायगाया गोजौआव आरो जुदि हागोन होनोब्ला गाहायाव नोङो आलो गोजोन संसार मोनजागोन हागोनखौनो होनदोलै जाम्बा गाहायावनो जौ बेदर जायै लोंनानै मोसानो मोनगोन नै जोंबायदि नों थानाय हाखौ आंनो नागारना गुबुनाव बायना थाहैदो नोंनो 5 लाख रां हरनोसै आं नै बेयाव नोङो साइन होदो अन्नानै बिदि दा खालाम सार बेयावनो एफा गोबाव संसार जाबाय आं दा बहा बायनानै थाहैबावनो अन्नानै बिदि दा खालाम सार ओइ थो अबावब्रा मा बुस्थु मा बुस्थु बेलाय दा मिथिगोन थो आयौ माथो गिलिरथार
होद लासै लासैलै एबा मा बुस्थु थौरि नों थिखोग्राल' जा दा मिथिगोन वा गिलिरथारलै माथो आजिखालि 5 लाख रांजोंनो हा गोदानफ्राव 20 बिगा 30 बिगा हा बायनानै मोनो बेयावनो बायनानै थाहैदो नोङो ओइ बस बे सासे मानसिया खोथाखौनो मानिया आंखौ हगारदो होननानै गावनि फिसाजोखौसो जासिबावदों बियो हेय मोसौ हाब मानसियालाय माथो डेन्जारथारलै साइन होआबा आंखौथ' गावथारखागोनलै बियो जानाय नङालै बिजों मा सानाबाय थाखो जेबो सानाखै सार हट पेपारा आं साइन होनोसै नै पेना मोजां गथ'आ बाय बाय मोजां मासि गिलिररा बेलाय दे सोरथोरा बेलाय है खुलिनानै नायथारनोसैलां अजनथारबो बुस्थुआबो है माथो दंफां अन्थाइ गनसो दंलाबायोब्रा माथो दंमारोब्रा मायाथो थैगवा बेलाय नै माथो न'आव फुनग्रा खाला थेमा मानि दङ आंलाय बेखौनो थै गुबैसो सानदोंमोन खर'आ दंमारोलै बेनाव थै आया बावदोंसो जारौआ लेखा फरायदोंना फरायाखैथाय खबरसो लाहरनो बावदों आइसो माथो हेलौ आयै हेलौ जारौ मा खालामदों आइ सना फरिखा समावलाय मा खालामनो लेखा फरायदों मोजां फरायनानै फरिखाखौ होदे आइ सना दे मोजाङै पास खालाम आयै नों जेबो सिन्था खालामनो नाङा फरिखाया दिनैनो जोबसिगोन आं गाबोननो न'आव थांगोन ए दिनैनो जोबसिगोनबो होमबालाय गाबोन थाब फैदो दे होमबालाय फरायबाय थादो आइ दोननोसै आं दे आयै दोनदो महाराजाया दिनैलाय मानो दाबो फन खालामाखै ओइ नै फन फैदों फन फैदों फन नै माथो माइनाव फनावसोलै हेलौ डाबल हेलौ मा खालामदों मा खालामब्रा गोजांनायखाय कुकार सिङावसो उन्दुगासिनो दङ आङो कुकार सिङाव फाग्ला जाखो ना माखो बेलाय सोर फाग्लाया कुकार सिङाव उन्दुलाबायखो थोद फाल्थु मानसियालाय मारै कुकार सिङाव उन्दुजानांगौ उन्दुजायोब्रा नोंसिनि बायदि फिसा नङाना आंना कुकारा खनसेनो 200 जन ओंखाम संजाग्रासो उन्दु जाहोदोनो आंखौ मा उन्दुल'ब्रा नोंखौलाय खिबो जाहोगोन आं सना लोक्षि आंनि खि ओइ बारा लेक्सार होबाय थानो नाङा दे फरिखा हैगोन ना हैया आहा देलायनोसै टाइम जाबाय रब्रा र सना दोनदो ए टाइम जामारबायथ' दोनथ' दे सना दोनथ' आं देलायनोसै दे दोननोसै आं नोंहालाय थांला फरिखा हैला थ' देलायद' फरिखाखौ खि हैया जायो खाथ्रा डाइलग मारि हरलै नोङो नोंहा खि जाहोयोबा आंहा आसुय जागोनलै बुदां बस नोंहाथ' एबारजों खेमथाम जाबायलै फेल जानाया हाइट जानला मोनला दाहोन मिथिबाय सावसो होखोना माखोब्रा फार्स्ट क्लास पास जागोना एबार जेरैखि जाया खायदा बोराय बाहायनानैबाबो एम्बु मा खायदा बोराय खायदा बुरि बाहायबा पास जाया नों गावबो फरायखायानो मालायखौसो जि मा बुङो फेल जाबासो हामगौ आं फेल जानो सिमाङाव 6 बार एम ए पास जानाय सिमां नुखांबाय आं मिथिबाय बिए पासआनो जायाखै सिमाङाव 6 बार एम ए पास जानाय नुबाय नोङो माथो फाथा मोन नोंलाय आंजोंलाय ओइ
बारा लेक्सार मारिबाय थाना नोंसोरो थुदो क्लासरुमाव थांसै टाइम जाबाय रलै दसथाथ' अनलाइनाव हेलिकप्टारनि दाम नायनां उनाव माजोन जाबा बायनो ओइ टाइम जाबायलै थ' थांसै ओइ मा लाइन मारिबाय थाखो परिखा लिरा नामा फैद' ओइ अबाव लाइन मारिनाय नुदों नोंलाय मेगना एख्ल' जागोनबो थोदो थांसै टाइम जामारबाय थोदो थ' मोजां गोसोखां थान्दा मेलेमजों लिर बयबो मोजां पास जानायनि ओइ मानसि गोरा फैदोंब्रा एसे खोन्थाहरलाय एगजामाव गोरा फैयाबा मा ओंख्रि जाखो माखो सोंनाय फैयो नामा सिरि लिर है जालालै नोंजोंबो ओइ मा रायलाय नोंलाय सिरि लिर माइनाव मोजां हादों दा औ सार हादों दे मोजां लिर दे मा जाबावनांगौलै 100% फेलखा एबारावबो खर'सो गरम जाजोब्बाय आं र' खायदा बोरायखौनो बायनोसै आं जायनो आंनि पेपारखौ नायगोन नोंथाङा जोबोद खाफाल गोनां मानोना जाय आंखौ पास खालामगोन बियो बोसोरसेयावनो क्ररपति जागोन आरो जाय पास खालामा बियो बोसोरसेयावनो भिखारि जागोन नैबे 500 रांजों न'खराव बोरमा बेदर बायनानै जा गोथावनो पेपारा जमा हैजोबदो टाइम जाबाय फैलायबाय अख्रेब गुन्दाया फैसा गैयिफ्राव फैद' फैसा माबा लाबो र' थांगौ फैसायानो गैथ'थारालै माहाजोन बाबु अननानै एसे खम लांदो अननायालाय बयखौबो अनो आं हरजाब आयौ बस बेबायदि खम खालामनो नागिरग्रा मानसिफोरनि हिनजावखौ बिनांगौलै थुत मोसौ मालायनि हाबा जाखानाय सेकेन्डनि हिनजाव लाग्रा मोनदों ना मोनलाय हिनजावखौ हरनो हानाय नङालै नांगौबा फैसाखौनो लांजोबदो बैथ' बिरबलनिसो फिसालालै ओइ आदै मा खालामदों गारि नेदों बहा थांनो गारि नेदों फंबायखौ लजिङाव नायनां लाइन गारिजोंसो थांनोसै आंनाव खामानि मावनो थाहैदो गासैबो गारि मथर बायजोबनो हागोन साला दादागिरि खालाम मोनजादोंथ' दुगागिरि दिन्थिदों हरदो थांनोसै टाइम गैया जेब्लाबो हाखु दाखुल' स्पिड सालायना ब्रेक गानानैसो खन्थें हमारगौलां आया गारियाबा मा जाखो बिमाबो फुरा थाव जोबखाथारबाय बे बस गारिया थाव जोब्बाय ओंखारदो नांसिगोन मा थाव जोब्बाय जेब्लायबो नोंसोर लासिं सिंल खालामो बिनि पानिसमेन्टआ दाहायसो मोनगोन
नारना हो माबायदि फुरिया गारिफ्रा बेलाय सानाव मोसाफ्राव ल'नो मोगथां ओइ मोगथां ओइ मोगथां मोगथां ओइ मोगथां आया सोर गाबज्रि फैलाबायखो र' थांगौ नै माथो आदासो औ मोगथाङालाय दं आदा न'आव थांनो ड्रेससो गानगासिनो न'आव थांनो फरिखायालाय फरिखाया मैयानो जोब्बायथ' आदा नोंनो खिथाहराखै नामा बेलाय ओहो आंनो जेबो खोन्थाहराखै आंलाय बेखौनो खरस दंना गैया साना खरससो लाबोदोंमोन नै ए खिथाहरबावाखैसो फै आदा सिङाव थ' जिरायथ' आदा दे आं लेंहैनि औ ओइ आदा फैदों रायलायलाय आदायालाय मानो जों न'आव थांनो नागिरखानायाव फैबावखो थां आं ड्रेस गाननो नोंलाय मानो फैबावखो जोंनो न'आव थांनो ओंखारगासिनो दंखायो नोंनो फनबो खालामनानै खोन्थाहराखैबा आंलाय नोंनि फरिखा जोबदों ना मादों बोरै मिथिनांगौ जाखो फन हरनो बावदोंलै आदा ओमफ्राय मोनायावलाय माथो लाबोदों माइरं एसे मैगं एसेसो माइरं नै आं गारि लिंहरनाय ड्राइभारा फन हरबायबो न'आव थांनो गारि लिंहरदां हेलौ मोनफैबाय औ दे थांगौ नै दे ओरैनो बेखार फैबाय नों आंखौ खामानि दंथारमोन आंहा न'आव गारि लेंहरलायबावबायसो थांदो थाब ओंखारदो खामानि दं आंहा न'आव दे थो आदा ओमफ्राय बे गेस थफ्ला ना लांला बेखौ साननैसो उनाव फैनानै लांफैनोसै रुम मालिक मादैनो दहाय खिथाखाबाय जों थौ फैद' ओइहाय दसे लाखिथ' दे सासे लोगो थांफानो नागिरदों औ सोर लोगो थांफानो नागिरदों जों गामि खाथिनिखा आदा जोंजोंनो ज' फरायफाग्राखा आदाखौ जायगायावनो थगायबाय आरोना नों लोगो नङा आदा आइ लाभ इउसो थोर जाम्बा जानला मोनला दाहोन दे बिदाखौ जायगायावनो थगायखायलै बिना जाम्बाखाय फैदो हर आं थिखोनसै बेखौ गाखोदो जारौनि मुङा मामोनथाय आंनिखौ माइनाव होनो आदा मा क्लासाव फरायो मोगथांमोनजोंनो एखेखा दे मोजां फराय बैहाय लाखिदो न'आव मोनबाय जोंना
बेगावलाय बुदां न' फैदो आदा सा लोंलांदो नांथ'ला नानि खामानि दंथारो मालाबा लोंसै दे होमबालाय आदा मालाबा फैबा हाबलां जागोन दे जारौ माबायदि नुखो आदा बेवाइखौ आं मा बुंनो गाव फसायनाय बरियाखालै आदा नोंना बेवाइया जि अनलायलायो सानैजों आंनासो खाफालानोमोन दा सासेबो सौग्रावाब्रा मोनगोन फंबाय मोनगोन जेबो सिन्था जानाङा सफैबाय फिसा औ आयै हाबा बुआलाय सोर जाखोहाय सिनायाखिसै आङो ए आं बै आमलायगुरि गामिनिनो मादै ए जारौमोनजों ज' फरायखायो नामा औ ज' फरायो मादै मानोथो गसंहोबाय थाखो माइनावहाय जिरायहोफैदो जिरायथ'लानो गारियाव बिदामोन दङ न'आव खामानि दङनो ए जेबो खामानि गैयाबा साहाखौ लोंलांजागौमोन नांथ'ला मादै थाथ'आव थांसै दे होमबालाय थाथ' नोंहाबो दे गारि फैजासिम बैहायनो जिरायथ'नोसैदां थ' ओइ बस नै सिख्लाफोर एदावहैनो नामा एदाव माथो थो दसे एदावहैनि हैद मा एदावलाबायनोब्रा हिनजावखौ बालायलाङोलां सेन होननायखायनो मा सेन मोनामलाबायनांगौ जाम्बा जाम्बा थ' एदावहैनांगौ थ' ओइ ओरै फै हाब्रुखौलाय मानो लाखो बस नांगौ खामानि दं थो ए टि माथो हाब्रु जाजोब्बायलै जारौमोन होद बेयावनो जिरायनोसैलां आं बैयाव जिरायनोसैलै हाब्रुबाबो है जाम्बा जाथारा बेयावनो जिरायनोसैलै बाब ओइ सुवाद अ जिरायफैदों नोंलाय बेयाव जिरायहाय रावबो मालायनि मोजांखौ सानमारालै गावनिखौल' सानमारो मा ओंख्रिमोन जारौमोन मानो नांगौ मानो हाब्रु फुनजोबनाय खाथियाव जिरायफैखो नों सिख्लाफोरनि खाथियाव जिरायनो आराम मोनथारोलै आङो अबावथो थांनो फैयामोन इसे आराम देलायनानैलाय जेरावखि थाङा नोंलाय आइया मासि गोरा गोरा रावफ्रालाय एसे गुरै मोजां रायलायनांगौब्रा जारौमोन ओंख्रिया आलुजों दाउजों जों बङाइयाव थांनो नागिरदों बेबायदिसो रायलायनांगौ दा रायलाया माथो आं नोंसोरबायदि मानसिजों गुरै मोजां मोजांनो थ' जोंहा बेयाव थाहैनोसै थ' माबा गुरै मोजां रायलायबा माबा गाज्रि सोमलांलायबाय बिसोरो जाम्बि गोजासो मानसिफ्रानो अबाव थांनो नागिरलायखो अबाव थांब्रा गामियाव बेरायलाबायनां गामियाव बेरायनो होनना थांनाया दा बे फोथार खाथिनि आर्मि केम्पआव गावलायहैफाबाय थादे गामिया बहा आर्मि केम्प दं सोर गावलायदों आंलाय माथो जेबोखौनो खोनायाखै बे फोथार खाथियाव ज' सेंग्राफोर जिरायनानै गावलायलायबाय थायो खारदो खारदो गावदो गावदो होनलायलायबाय थायो होद आंलाय बेखौनो गिबायसोमोन मालाय गेमसो गेलेयो दा थाथ' थांसां
गेम ना मा नायनोसो बाबाय आं दा सानसे थाल्ला गावलायफाबाय था ओंखाम जानो मोनथिया मानो मोनथिया ओइ घन्टा गावनो नागिरनांगौ साला रु नोङो गवालै नोङो हो नै माथो गावलायगासिनो गाव माथो गिनानै खारखो गावलै गावलाय देलाय ओरै बेलाय फाग्ला थुत फाग्ला मानसिखौ बिदि बादावयो ननसेन्स जम्मु काश्मीर बर्डाराव गावलायग्रा मानसिफ्राखि बेखौ बादावो होनब्लाथ' नोंसोर आपेल फिथाइखौ गारहरब्लाबो ग्रेनेड होननानै खारगोन ओरैनोबा जम्मु काश्मीराव बिराद आपेल फिथाइ मोनखायो फाग्ला होन नोङो बे आपेल फिथाइखौ गिबाय नालाय आङो खालि फुजायाव आङो एटम बमखौ पकेटाव सोनानैसो बेरफ्रुयो एसेल' दोलायो मा साननो दोंलाय आरो बे आपेल फिथाइखौलाय आङो फुङाव जौ गोरानजों ब्रेकफास्टआवहाय बानलु थफाजों सिग्लिलायनानैसो आङो जाबावो है फाग्ला एटम बमखौ सिफियाव सोनानै बेरफ्रु जाबाय होमबा बे अरिजिनेल चाइनिस ग्रेनेड थरनिया बेरफ्रु फाजाब्लासो बे लहानि चाइनिस ग्रेनेडा बेरफ्रुबायलै लरग' ओमफ्राय माला फैया नै दाख्लैसो फैदों ए ओमफ्राय जौ लोंहोदोब्रा दे दामाइनि एकदम गांहाबना दंथारोलै फाग्ला हारसिं लोंजायो नामा दानि जुगाव एसे खांलायनानै लोंसैब्रा देब्रा भाइ नों लोंहोदो दिनै आंनिखौ नों होथ'दो ना आं नोंनो मालाबा होफिनगोन ना आं नोंनो फैसा होथ'नो गोदो उन्दैयाव मार्बल गरथाम लाथ'नायखौनो दाबो होआखै नोङो आरो आं नोंनो फैसा होथ'नो मानसिखौ खेबनै खेबथाम थगायनो हाया खेबसेल' थगायनो हायो फाग्ला होन नोङो बे गोदो उन्दैयाव गरथामल' मार्बल लाथ'नायखौ माथो खालामनांगौ नोंलाय गोदाव सोरावनो मानसि मोजां नंमारालै नोङो ओइ बन्दु आंनिखौ होथ'लाय जागोन बन्दु ओइ हद नोंना हद थ' जौखौ लाना फैनोसै जोंहा थ' ओइ जाग्रा लाफा जाग्रा जागोन दे फाग्ला बायदि मानसिफ्रा बेलाय सिब्र' बोरायनानै थांबावलां माथो लोंनो लुबैथारबाय रा बन्दु लोंलांजागोन बे लोंलांसै नामा दहाय जाबादि गोदोनि मार्बल गरथाम लानायखौ बखिदों मोनथिखादों दा नोङो थै बेखौनो गियो नामा जाम्बासो बियो मानसिया जेबो बुंनो हाखाया आंखौ दे होमबालाय खम बखिगोन बे हर नो लोंना हो जासिगोनलै बेखौनो गियोलै नै फन फैगासिनो आंना बेनो हरखाथारदों बे बालावबो हमा गिया माथो नोंखौ जाबाय लादो माथो फनबो हमा माबो हमा 1 घन्टा जालायबाय जौ लायनाया खिसिबां गोबाव जायो नालाय फुरा लोंबोखाबायब्रा बियो आखलानो मोजां नंखाया बिसिना बखिगोन बे लादो मारिदो लोंबावसैब्रा जाबाय थै फै नेबाय थायालां बिसोरखौ नेस्लायस्लाय दसे उन्दुनानै थागोनलां बेयावनो ओंखार मारै जाखोब्रा जाम्बाया उन्दुगासिनो हनै मोजां थाबाय ओइ जौ लोंनायखौ दा खिथा दे जागोन ओइ बुदां ओइ फाग्ला ओइ सिखारदो फैबाय फाग्ला उन्दुलाबायब्रा नोंलाय गोदाव सोराव नै सिगौआ फाग्ला एसेबां गोबाव जायो जौ लायनाया 1 घन्टा 2 घन्टानो मानसिफोरखौनो फोथायथारखाया आङो नुवाखै जौआबो खावसेयानो गैला बिदि जायो थोद फाग्ला माबायदि लोगो नोंलाय लोगोखौनो एसे फोथायनाय गैया सयथिबोलै लोगो लोंबाखै जोङो ने गैया लोङाखै लोंबोआखैबा बेयो मान खावसेल' जाखो ना खिबारनि बुट फैनानै लोंबाय
आं हले लोंलालै नोंसोर लोंदो आं फेबाय आं गैला नै बिलाय लोंबोआखैलायनो मोनथिखाथारगौ आं नोंसिनि आखलखौ एसेबां थगायोना मानसिफ्रा बिदि जायोलै लेवरा बेबायदि मानसि लोगो जालालां खनसेबो बेनि थाखायनो दोखो फुजा हरखांबाय आङो मिथिबाय नोङो माबायदि लोगोफ्रा बेलाय जिखि जाया सिखाव खामानि मावो मानो हमजाथारखागोन गोदाव सोरावनो नोंनो लोंदों बन्दु जिबेलों दागाब बन्दु दागाब जौआलाय मा बुस्थुब्रा सानैजों लोंगोन ना आंबो हारसिं लोंजोबनो हाखाया खनसेलाय मानोथो बुजाया खनसेयो नों खोनासंनो बन्दु नों खोनासं ओइ बा नों थांग्रोदो दे आंलाय मोनसे दसे लाइन मारिलांनि जाम्बा एथ' र' लाइन मारि जाबावो नामा दाम जानो ओइ जाम्बा सिरि दाम जामारगोन लोगो बावदोंलै आं बावदों थ' आं न'नि सिथ्लासिम दोनना फैनो दोनलाङो मोनाबा हयले आं बेयावनो दावराव खालामबाय थागोनलै थोद दोनलाङालै हमजाहोथारगोनलै नोङो दोनलांनो मोनाबा आं दावराव खालामगोनलै जागोनबो थै फाग्ला खिन्थु सिलानिफ्राय फैफिननांगोन दे जागोन थ' बाका थ' हेलौ ओइ दरजा खेवलाय दरजा ओइ नों थांदो खेवदोलै सना जालालै उन्दुनोसै आं जौ लोंनानै फैलायबाय दा बियो बेबायदि सानफ्रामबो जौ लोंबाय थायोबा आंजों दा रायलायखासै आंहा गोदान बयफ्रेन्ड नागिरनानै लानोसै ओरैनोबाबो मारामखासै नों आंहा मोजां जौ लोङै बयफ्रेन्ड नागिरनानै लानोसै सोबागोनलै सानफ्रामबो लोङो नामा आङो दम दंबालाय सोरखौबा गोदाव सोरावनो बेदर बायदि फिस गोदानानै ड्राइ फ्राइ जानो आङो जा नों रायखस ड्राइ फ्राइ जायो ना ग्रेभि जायो नों आंखौ मालाबा बुजा होसिगोनथ' जौ लोङै मोना फैबाय थानानै बुजायालै आं दन थासान्दियाव आंनि गार्लफ्रेन्डखौ सोरबा फरायनो हायो नामा गोदाव सोरावनो सानसे नुवाब्लानो सानसे रायज्लायबानो थानो हायालै सना नोंनि डायलग माथो एसे चान्स मोनबानो रायलाय नोंलाय सोर खर'बाय थाखो बेवलाय मोसौ बोरायबायदिलाय र' नायनाय नां सोर बेलाय र' नायनां ए सोरलै बेलाय मालायसोलै ट्राप दादागिरि बर' फुलायनासो दंबावो ओइ ए सिखावसो नामालै बेलाय ओइ सोर नोंलाय बबेनि बेहाय मानो उन्दुदों आं लोगोखौ लाइन मारिनोसो दोनबोदोंलै मा जानला मोनला सोर लोगोखौ सोरजों लाइन मारिनो दोनबोदों ओइ बैहा नायथां बैहा फैबाय आं जालालै आं जफैबाय ए सोर बेलाय र' हाबना नायहैनां ओइ लाइमोन जराखेवलाय सोर दं सिङाव सिथा नोंखौ आदा मिथिबाय जराखें ओइ लाइमोन जराखें होनदों ओरै नङा ओरै थां औ आदा जरा खुलि माबार खुलि दे
औ आदा खुलिगौ र'। मा जादों आदा एथ' मोनायाव? शाला नोंसो मालाय हिनजावफोरनि रुमाव हाबग्राया शाला गुन्दा आदा आंसो आलासि जानो फैदां मोनानो बारफ्रायाव नोमायाबो आलासि जानोसो नुदों ओरै फै आदा बिदि नङालै आदा नंगौलै लोगोआनो लोगो जायो होननाया गोदाव सोरावनो सिखाव खामानिखौ लोगोजों मावजामारालै हारसिं मावनाया साबसिन मार ओइ सिखार हिनजावनि दाय मावबा दामजामारासो एबारनिफ्राय बोरमाबो खावलां मिथिबाय बन्दु बेखायनो बिजों लोगो जानो बायो आङो थैब्लाबो लोगो जाला आङो बिजों लोगोजों लोगो बिदिया जाखायो दे लुदो ओमफ्राय जाग्रायाबो संख्रि मटरसो गारि मटर बायनो हायैखायनो जानो बायो रां मटरखौ थै मटर नङा बन्दु सिपसो लोंदो बन्दु लोंदो आदा मा आंनो 500 थाखासो फैसा नांगौमोन रिजाल्ट मोजां जानायनि मास्टारफोरनो मेथाइ जाहैनो लोगोफोरजों र' गैया फैसा गैया मास्टारफोरनोलाय मा मेथाइ जालाबायनांगौसै फैसा गैयिफ्रावलाय कबिता नोंनि गोदाव सोराव बुंनाया एसे खम खालामदो आं मा गोदाव सोराव बुंदों आंनो मालाबा हरनो हायाबासो जागोन दा गैयाबा नांला आदा ओरैनो बिदों नामा बियो रिजाल्ट मोजां जानायखायसो मास्टारफोरनो मेथाइ जाहोनो बिदों दा र' लायनां नो फंबाय थाथ' आं थांसै दे बिदा बिबाजैखौनो बिमा बिफा बायदि मोनखो ना माखो नांगौबानो बिनानै लांनाय नांला आंनो नोंना बाराद्राय जाबाय दे मा बाराद्राय बेहा आथिं आखाइ गैया नामा हारसिं मावनानै लानो फरायनाया दाबो जोबाखै मा मावनानै खामायगोन बेलाय हाखु दाखुलाय देलायदो आलासि जायो होननाया फंबायखौ होननायखाय मोदोमाव नांथारदों ओइ माबे नैबे ना खर'खौ एवलाय जौ लोंनां टेनसन जादोंलां मा टेनसन जादों मानि जौ लोंलाबायनांगौ नोंहालाय परिखा समावनो मेलेरिया लोमजाना होनानै खुनुरुखुमसो लिरनो हाबाय दाना फेलसो जालायबाय मिथिखागौ आं नोंखौ जिबनावबो पास जाया नोङो पास जायो लोमजानायखायसो दा थांनाय बोसोरावबो जन्दिस जानानै फेल जाबाय एबार बोसोरावबो मेलेरिया जानानै फेल जाबाय एबार फैगोन बोसोराव जौ फाग्ला जानानै फेल जाबावसै एबार फेल जाला लेक्सार मारिबाय थानाङा न' एवहै लोंखिनां आं एवा दा फिफा फैबा ज' एवलायनानै लों होद फिफाजोंखि जौ लोङो नामा लाजिलां दा सानैजों लोंलायनानै मा लोमजानानै फेल जाया नोंसोर सानैजों रायलायबाय था हैद जालालै बेजों मास्टिनि पास जाबा साइनायावसो फरायनो सानदोंमोन आङो सिमांफ्रानो मोनसेबो जाफुंला माइनाव दाबो ओंखारखाङाखै नामा फैद' थांसै नोंहा सफैबायबो गैया बेहा दाबो जायाखै फै लाइमोन दसे जिरायफै हा नोंहालाय बेसेबां पार्सेन्टआव पास जाखो गैया मादै 63ल' माइनावनासो मालाय बांसिन मा बेसेबां बांसिन समान हांसो साहा लोंलांदो
फुदुंहैनोसै आङो लोंला मादै दासो ओंखाम जाना फैखादों लोंबानो जायोमोन नांलायला दाबो जायाखै नामा बेहा जाबाय नै जाबाय थ' थांसै फैसा दंखायो दंखायो ओइ लोगो रथ'लाय माबे मोगथांबो थांनो होनदोंमोन फना सुइस अफ जाबाय बेबा मानो सुइस अफ जाखो मिन्थिया थांलादां थांगोनदां थ' न'आव थांना सोंहैनायनोसै नों न'खौ नुखाबाय दा लामायाव मानसिफोरनाव सोंलाबायहैनोसै थ' होमबालाय थ' ओइ लोगो रथ'लाय माबे न'खौ बै गथ'नाव सोंसै नामा सोंदो ओइ बाबु ओरै फैथ'लाय माबे र' थांगौ मोगथांमोननि न'आव बेले बाबु ए आदा मोगथांमोन न'आ बैनो ए बैनो आरो थाथ'रि बाबु दे थ' लोगो मोगथां ओइ मोगथां मानसिया न' गैयादां जानो आया मारै मारै सफैलाबायखो हाब माथो नोंबो बाव औ मा फैनो मोना नामा थोद जाम्बि आं फैनो मोना होनदों नामा फै फै जिरायफै आदे ओमफ्राय खबरफ्रा मारै दं मोजां ए ओमफ्राय आदा बाजै मोनालाय गैया नामा गैया आलासि जाहैदों कलेजाव थांनो होनायालाय मबाइला मानो अफ जाखो है आंसो अफ खालामखादों बानानै थांला आं दहाय थांनो होननाया मा जालायखो थुदो थांसै ओहो आं थांला नोंसो थांदो सानैजों आं थांनो बाबाय नों थाङाबा आंबो थाङा होमबालाय लोगो नों थांदो दे दा कलेजनिफ्राय फैयोबा आंखौ लांफाफिन आं बेयावनो थाबाय थाथ'नोसै आं थांसै दे होमबा टाइमबो जाबाय लाइन मारिबाय थाथ'दो नोंस्रा दा लांफैफिनसै आं थोद फाग्लि माखौ लाइन मारिलाबायनांगौ आं स्क्रुप ड्राइभारबो नङा रेन्सबो नङा आं रावखौबो मारियाबो जानला मोनलासो बेना थांदो दे लोगो थाथ' नोंस्रा होनबा ओइ ओमफ्राय नोंना बे बाइक गोनां बयफ्रेन्डआ मा जाखो आं गैला बिदियाव नंखायसोनदां था फोथायाबालाय थांदो होमबालाय थांदो दे दे ओमफ्राय जोंहालाय बे मोदाय बायदि मा खालामबाय थानांगौ थो दैमा सेराव दसे बेरायलायनोसै बे फैजासिम थो मबाइलखौलाय मानो अफ लानाय है ओरैनो लादोंलां सम सम अफ लानो मोजां मोनो आं ओरैनो सोरबा खोथा गैया बाथ्रा गैया मबाइलखौ सुइस अफ लागोन बे सोरखौबा रागा जोंखाथारदों बियो सोरखौलाय रागा जोंनोब्रा जोङाखै आं रावखौबो ए रावखौबो रागा जोङाखैबा आंजों रायलायबाना अफ लादों गोसोथोनाय गोदानसो मोनबाय खोमा ना नोंहा बिनिखायनो आंजों रायलायबाना मबाइलखौ अफ लादों थोद जाम्बि जानला मोनला होनथारो गावहा दा बायदियाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट फैनानै नों बेखौ गारदो आंनि फिसाजोखौ लादो होनबाबो लाया आं नोंखौ आंनि जिउनिफ्रायबो साबसिन मोजां मोनो आं सनालाय आं मिथिखायोना सना नों आंखौ बिराद मोजां मोनो होननानै होनबालाय मानो फनखौ सुइस अफ लानायमोन आं दहाय आदानाव फैसा बिदोंमोन कलेजाव मास्टारफोरनो पास जानायनि मेथाइ जाहैनो होननानै बेयावनो बाजैया आंखौ एसे बखिदों आरो बेखौनो रागा जोंनानै अफ लादां मानो एफा रागा जोंलाबायो नों रागायानो मानसिखौ जायोथ' मानोथो बखिनांगौ आंखौलाय मानो एफा रागा खरा नों सना बारा रागा जोंनो हामाथ' है रागा जोंबाथाय कन्ट्रल हायालां हेलौ नै जों दैमा जिङावसो दंफैयो बे नों न'नि खोलाजों फै जोंबो थांगासिनो बेयावनो लोगो मोनगोन लाइमोना लिंहरबाय नै थुदो थांसै सफैबायनो थो
मास्टारफोरनो गोथाव गोथाव जाहोबोथारबाय नामा? जाहोबोआबा माथो गोथाव गोथाव जाहोबोथारबाय आं। ओमफ्राय नोंस्रा दैसा सेराव खम गोदै गोदै रायलायबाय नोंसोरो। रायलाया माथो जों गोदै गोदै सोबालायबाय थादोंसो। नोंहाथ' मास्टारफोरजों खम गोदै गोदै रायलायबोबाय बे ने? ओरैनोबा नोंखौ मास्टारफोरजों लाइन मारलाबाय होननाय खोनाखादां। ओइ आंखौ जानला मोनला दाहोन। अबेसोर मास्टारजों लाइन मारिनाय नुवा नों आंखौ? नंमारगौसो नामाब्रा? लाइनसो मारि मारो नामा? नोंमारगौ मानसियासो रागा जोङो दे। जानला मोनला बुंबाय थानाङा आंखौ। नाङा फाङानो। फाङा सिङा बेफारि जादो नों, समायखागोन नोंखौ। फाङा सिङा बेफारि जाबा फैसासो मोनबावो। थांदो नायनो बाबाय आं खिगुलिफोर। थांदो। थादो खिगुला। दे थादो नोंहा। दे होमबालाय थांदो। मा जाहोबोखो मास्टारफोरनोलाय? आं थाङासिनो कलेजाव। कलेजाव थाङाखिसै? थाङाखैबालाय अबावथो एफा गोबाव थांनानै फैखो? अबाव थांनो आरो दै सेरावसो बेरायहैलाबायनायानो। दै सेरावलाय सोरजों मा मोननायनि बेरायलाबायहैखो? सोरजों बेरायनो आरो मोगथांजों बेरायहैनायानो। सोर मोगथां? ए बै दाख्लै जोंनाव फैनाय जावैसोआ? मा जावैसो जालाबायनांगौ? हाबा जायगारा जावैसो जायो सोरबा लाजिथाराबो। जावैसो नङाबा माथो सान हर बेजोंनो फन रायलायबाय थायो माथो नोंलाय? हाबा जानाय बायदियानो जाहैखाबायना। साननैसो उनाव आलासि जानो लेंबो। सबायजों दाउजों उदै बेरांलायनाय जाहोहरनां। सबायजों दाउजों जाहोहरो ना अनलाजों दाउजों जाहोहरो जाहोहर। र' साननैसोनि उनाव लिंबोगोन आं। फाग्लिया। मोगथां मा दा अबाव थाङो एथ' गिदिर बेग लालाबायखो? हा मिस्ट्रि मानसियालाय बबाव न'आव थाबाय थानो मोननो? बिजनियाव सासे मालिकनि न' लुनो। गोबाव जागोन आं न' लुखांबासो फैनो मोनगोन। ए थांदो। नैबे फैसाखौ आखाइ खरस लाखि। नो नांलायालै आंलाय मानो फैसा मा खालामनो? सेंग्रा मानसि ना जायो नामा? फैसाखौ आखाइ खरस लाखि। थाथ'। दे थांदो। लासिं सिं लामायाव नेफैनानै खावब्ला सिब्ला नाहरबाय थानांगौ। लाजिबायसो आं न'आवसो थांफिनसै आं। हा माखौलाय लाजिलाबायनांगौ आंलाय? ओरैनोबा आंहा खेबसेल' नुदों नायनो लुबैनाया ख्लाब ख्लाब मोनलाय लांबाय। लासिं सिं नोंना बांद्रायो। लाजिया? हनै फैबाय आंबा जावैया। सफैबाय जावैसो? औ सफैबाय मादै। आंखौ मादै दा लेंखासै बिखुनजोखौनो लेंखादो। मिथिजोबखाबाय आं। फैदो जावैसो जिरायहैनोसै। जानला मानलाखा बेना। ओइ माथो नोंना बिखुनजोआ देनजारथारलै। दानिफ्रायनो बिजामादै लिंखायो। आसोलसो। ओइ देनजारलै। जिरायदो जावैसो जिरायदो। थांनाय साहाखौनो फुदुंनानै लायदो मेंनानै फैनाय। दे जागोन दे आयै थाथ'दे नोंस्रा। ओहो र' जों साहा लोंखाया। बेबो बांसिन लोंखाया। दैल' लायदो दै लोंसै। औ आंबो लोंखाया साहाखौनो। दैखौनो गुसु लाबोबानो जाबाय। बेहालाय सोरथो जाखो सिनायाखिसै आङो। बियो आंनिनो लोगो मादै। जोंनि न' खाथिनिनो। आंजोंनो ज' फरायखायोमोन। आरो मादैसो होनबावबाय नोङो। आइखौनो लेंखाथारदो बिखुनजोखौनो। देनांबाबो बिखुनजो जाखायो दाबाबो बिखुनजो जाखायो। लाजिलाय लाङोलां। है जाम्बा लिंखादो आइखौनो। होमबालाय दिनैनिफ्राय आइखौनो लेंसां। दासो जादों दा।
गोजोन मोनलायबाय आं दासो जावैसो ओमफ्राय जावैसोआ दाउ सिथारनो रोंखायो दा बे न'नि दाउखौनो मासे सिथारदो सबायजों संसै आङो सबायजों दाउजों ओहो मादै अ सरि आयै ओंखाम जालायलांला जों दिनै गारियाबो न' खाथिनि सासे आदैनिखौसो लाबोदों दा थाब थाङाबा जालायथारगोन बियो मालाबा फैनानै जाफैफिनसै नांगौबा ओइ जालांसैब्रा जालांसै दा मालाय हारसिं थाबायलांगोन ना बियो सबायनि दाउजों मोनजायो गोथारसैलै सबायनि दाउजों होनबाथाय उदैयानो खना खनला मोनजोबो आंना थोरसिमानि सोलाजोबो आङो हैद नांलालै मालाबा जालांगोन दा आंखौसो रायगोन बियो थाब थाङाबा साराव दैया जायाखै लाबोदोहाय हा जालांबानो जायोमोन गोबावजों खेबसे फैनाय जावै नै माइनावहाय हनै जावैसो मोनहाबो ओंखाम जालांलानो थांफिनसो नागिरबाय सबायजों दाउजों संनो नागिरलायबाय जालांलानो बायगा मालायनिसो लाबोदों थाब फैफिननांगौनो दासो फैदों दानो थांफिनसैबो मा आलासि जाफैनाय लाब जाखो ओंखाम जालांबानो जायोमोन ना होमबालाय दैखौबो दालोंसै दैखौ खि लोङा जायो नामा लाबो लोंसै नोंलाय लोंला लोङो थाथ' दायै जोंहा थांसै दे जावै होमबालाय थाथ' ओमफ्राय गावनि बिखुनजो जागोनखौनो खुलुमला नोङो अ बावदोंलै नांलायलामोन जावै नांलायलामोन दे आयै है फाग्ला हामा बे गावनि हिन्जाव जागोनखौ खुलुमो बावदोंलै थाथ'दो फाग्लालै नोङो खुलुमनाय हुदा गैफेराब्रा माथो ओंखामबो ओंख्रिबो सङाखै नामा बाजै ओंखाम सङाखै नामा संनानै जाखांबाय आंहा संनानै जाखांबाय आंनो संफैयाखै नामा बाजै नोंखौलासो न'आव ओंखाम जाफैगोन होननानै मिथिनांगौ मिनिस्टार एमएलए बायदि गिदिं ओंखाम नागिरफैनाय खामायनो रोङा दामायनो रोङा आंथ' जेबो गाज्रि खोथा बुङाखैना बाजै ओंखामसो सोंदों आरो आंथ' बाहेरायाव ओरैनो बेरायहैयाखैना खामानिसो नागिरनो थांदों खामानि नागिरदों ना मादों जागारनायल' आंखौ बिराद जागानाय मोनगासिनो दं ने नों बाजै बे न'आ नोंनिल' नङा आंनि बिमा बिफानिबो नोंसोर आंखौ एथ' जागानाय मोनबाय थादोंना थाला आं बेयाव थादों नोंसोरो मारै थायो बिराद जागानाय मोनगासिनो दंना थां जेबो नांजाबाया जेरावखि थाङा थां मोजांसो आंखौ बिराद जागानाय बायदि मोनगासिनो दं दा थाला आं बे न'आव दिनैनिफ्राय बिसिबां जायो जादो गोसोबायदि थां नांजाया जागानायल'खा अमा बुन्दा बायदि न'निफ्राय इसिबां फैनो एफा गोबाव टाइम नांगौ नोंनो गुसुं साइज सिख्लाफोर खुदुनो मोनगोन थां माथां बिरलायनानै फैनांगौ नामा स्पिड जानांगौरा मानसिया स्पिड जानांगौ ओमफ्राय अबाव थांनो मा बेग लालाबायखो न'निफ्राय खारबायलां बाजैजों नांलायनानै बाजैयाबो उन्दैथार नालाय ब्रा आदायाबो उन्दैखौनो हाबा लाबाय नोंनाय नोंनिनि नांलायबाय थायो थायालां बेबायदियाव खारबाय आं अबावसो थांसै आं हिन्जाव उन्दैफोरजोंलाय मा जानोब्रा दालाय अबाव थांनो नोंलाय न'आव थायाबा जेराव मेराव थांलाबायसै सोरनावबा जौ लोंहैलाबायसै जौ लोंनो फाग्ला जाखो ना माखो नोंलाय हामाला ओमफ्राय जौ लोंग्रा जाखो नोंलाय फाग्लायानो जामारबाय आं लोंबायानो थानोसै आं दिनैनिफ्राय जौ होनायखौनो गारला आं माथो टेनसन होबाय थायो जानला मोनलालाय है फाग्ला जामारबायलै बियो ओइ मादै जौ दंना गैयाब्रा मादै ओइ जाम्बाफोर न'आव रावबो गैया ओइ अबाव मोनलोंबावनांगौलै दस्रायाव नागिरनानै लोंहैसै जेरैखि जायाबाबो लोंथारनांगौ दिनै ओइ र' न'आव रावबो गैयाबालाय मा जानो जों दन थासान्दियाव न'आव हाबला हुबला लायनानै लोंफैनो हायो जों
रावखौबो गिया जों बे एरियायाव ओरै फै सियारा लायनानै जिरायफै ओइ थां हाबना लाना फै थां ग्लासबो लाबोफा बाक्सानि सिग्रा दंब्रा जोंना हाबना लायजागोन बे राजांगिरि लांगोलां ओइ बुरबक जानला मोनला लासिं सिं खोथा दाबुं मिथिबाय बे एरिया गासिबो बाबा अख्रेबनि जों दना माखौ होनो बुरबक थां लायथां र' नोंखौथ' आसरितसो मोनबाय आं लोंमारसिगोन नों दिनै लोङाबा माथो लोंबायानो थासिगोन आं दिनैनिफ्राय मा गिदों नामा बे एरियायाव जेबो गिनाङा बाबानि गोजासो बे एरियाया लुना लोंदो बुदां बुदां दुखु सुखु माथो बावजोब्बायलै बेबायदि जानांगौ दा आंनि बिनानावखौ नायबा सोबागोन आं आंनि बिनानावखौ नायबा सोबागोन आं आंनि बिनानावखौ नायबा सोबागोन आं सोरनि बिनानावखौ नायबा सोबागान जालाबाय थाखोब्रा दहाय सासे मानसिनि बिनानावखौ एदावना सोबा जानो नागिरदां बे मानसिखौसो रागा जोंगासिनो दं आङो इसिबां दम होबाय आङो आंखौसो उल्था दम होफिनलायदों सोरबा दम हैनो हायोबा बेखौ 10,000 होगोन आं बिमाबो 10,000 नों होगोन 10,000 10,000 होगोन माथो दानो मानसिखौ बुसिजोबनां जोनानै गुवाहाटि पल्टन बाजाराव खोलैहरनां थो बिमाबो थो फै गुमै नोंजों सोबा जानो फैलायबायलां ए साला गुन्दैया आंनि बिनानावखौ एदावनो फैबावसो नोंनि बिनानावखौ एदावनो फैयाखै जों नोंखौ बाथोन देनोसो फैदों सोरलै नोंलाय आंखौ बाथोन देलाबायनो नागिरनाय गिया माथो आं नोंसोरखौ हाब दादा गिथारलै माथो गिबावासोनो जौ फेबा न' खाथिनि कारेन्ट बक्सखौनो जोफायलाबायो आङो ओइ हमलै बेखौ हमलाय हम लोखसारा गुमैखौ हम सोबानो नागिरदोंमोन लोखसारा गुमै जिबनाव दिनैसो सासे मानसि बुजेन नागिरदोंलां मोखां सोखां गोसोम खालामजोबदां जाबाय देलाय हमथालाय मोजां हमथालाय बेखौ अबेनि गिया बे मा खालामनाय जाखोलै हगारदो आइदि जाबायलै र' बसा टेनसनाव दं मा टेनसन जाबा आं बिफाजों रायलायनो मोना नामा हगार बाबा ओइ बाबा मा जाखो मानो गाबलाबायखो बे मोसौनि फिसाखौ नुवाखै खोथाखौनो मानथारा दिनै आं मानसि बुथारा दिनै नोंनि नोमानि थैनाय सान बाबा आइखौ इसिबां अनोमोन होनलाय नोङो माथो आइया नोंनि उफुद्रुगावनो मुलि लोंना थैदोंलायनो सोर खिन्था नोंलाय
फिसालाबाबो सोबबो गासै सोबाना पापर बायदि दाब्ले खालामगोन आं सरिलै बाबा सरि आं मानसिफोरनिफ्रायसो खोनालाबायदों मानसिफोरनि खोथा लानानै जानला मोनला दाबुं आंखौ सोर बिसोरलाय बाबा बियो सासे डेन्जार मानसि सासे मानसिखौ बियो बुवालासे सिगिनानै खोमोनखौ एम्फौ सुमुन बायदि थिया थिया खालामजोबदों नंखायना नंगौलै थांलाय बे मानसिखौ सिगिहैलाय बे मानसिया आंनि लामा मावनायखौ कमप्लेन होदों बेबायदि खामानिया आंनि थाखाय खिफिसो र' मानसिखौ गोथाङैनो जिउ बख'नानै सोफिननां ओरैफाय अल्लाह बबेनि दादागिरि बे हमथा आं कमप्लेनखौ बोखारहैफिनसै बोखारहैबायगोन दा औ थांदो दा थांदो होनबा दिनैनो थां बबेनि दादागिरि नोङो साब्बाय डेन्जार माथो नोङो नों फैनायनि दा मोनायाव पार्टि जानोसै ओइ मोगथां आं बेयाव थानो हानाय नङा खोमालै माबा मानसिफोरखौनो गिजोब्बाय आं माबा मानसिफोरखौनो मानसि जाग्रा नुजोब्बाय आं न'आव थांसैलै थैद जाम्बा थामाथां मानसिफोरखौलाय मानो गिनांगौ जाखो ओमफ्राय न'आव थांनानै आंखौ दा जानला मानला खिथाहैलाबाय नों माइनावनोबो जेबो दाखिथाखा आंखौ बेयाव दङ होननानै रावनोबो दाखिथा ओमफ्राय दा मोनायावसो पार्टि जानो नागिरदों मानो थांनांगौ जाखो पार्टिखौ जानानै थांबानो जायोना थैद थादो पार्टि सार्टि जायालां जाम्बासोलै बे मानसिया पार्टिखौ जानानै थां खमसे खम हैद जायालै नोंजों गिख' खानाया खिफि मारदों हप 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 मोनामारदों बिफां गोजौआव बार नाङो दैनि दोहौआ सिंजों बोहैयो बिफां गोजौआव बार नाङो दैनि दोहौआ सिंजों बोहैयो थं थं सोमाने गन्थं सोबासिनो खिफिदों आंनावसो हप हप मोनामफैदों थं थं सियालनि गन्थं मिथिखानाया खिफि मारदों हप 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 मोनामारदों DJ सावरेन कम्फं थाइखन्द गासिबो रोंजोबथारो आं डाइनसरखौनो होसो होसो गावनानै संना जायो आं दाइनां फोदोनां आफा सुजिनां दाइनां फोदोनां आफा सुजिनां अखाफोरखौ रागाजों लां फुटबल बायदि जोबदाव गोनां हाथरखिफोरखौ थुख्लायजोबनानै मोस्रोम बायदि गाफ्लेजोबगोन आं बलंगा थाम्फै दांगोरा गोमोन गोमोन जालांबाय गोथां गोथां थालांबाय सिख्लाफोरा आंखौ नुब्ला आंनि थाखाय थैहाब लायो आंनि मुंखौनो लायै लायै सिख्लाफोरा लोमजागुलायो थं थं सोमाने गन्थं सोबासिनो खिफिदों आंनावसो हप हप मोनामफैदों थं थं सियालनि गन्थं मिथिखानाया खिफि मारदों
hop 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 मोनामारदों बिफां गोजौआव बार नाङो दैनि दोहौआ सिंजों बोहैयो बिफां गोजौआव बार नाङो दैनि दोहौआ सिंजों बोहैयो थं थं सोमोनो गन्थं सोरबासिनो खिफिदों आंनावसो हप हप मोनामफैदों थं थं सियालनि गन्थं मिथिखानाया खिफिमारदों हप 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 मोनामारदों Ai Kobita, Kobita, ओजों फैलाय। सफैबायबो। सफैयाबा बिराद लेथ्रा मोनबाय आं। गामसा लाबोदो, दुगैसनसै आं। नै बेगा। लाबो। उफ, गरमथार। उफ। न' गामसाया। हर। हा मोगथाङालाय न'आव गैया नामा? आं मोनथिया मालायखौ गावबागाव फंबाय गावबागाव खबर ला। दाख्लै आंजों नांलायनानै थांनायनिफ्राय न'आव फैफिनाखै। सानब्रै सानबा जाबाय। नोंनि थाखायनो जादों बियो। नोंनि थाखाय न'आव फैफिनाखै बियो। नोंनि आखला बारखाबाय। आंनि आखलालाय मा बारखो? आं नोंनि फंबाय रुवाथि नामा? ओंखाम मोनजायैनि नांलायनानै थांदों। नोंनि फंबाय मोजाङा। मा? न'नि मानसिनो ओंखाम संना होनाया रुवाथि जायो नामा? नों आंनि फंबायखौ होखारहरदों। नोंबो बे न'आव जायगा गैया। आखल गाज्रि हिनजाव बे बिबोना होखारहरा नायथारनि आं। आंनि फंबायखौ होखारहरा नोंबो बे न'आव जायगा गैया। ओंखारलां। जोंसार आंखौ निमाहा होदो। आं एबारनिफ्राय बेबायदि गाज्रि हाबा मावला। निमाहा मोगथांखौ नागिरना लानानै फै आरो निमाहा बिफै। आं लिंहरगोन जोंसार। नांगौबा आं दा फन रायलायनानै मोजां लिंहरगोन। खालि आंखौल' निमाहा होदो नोङो। दिनैनिफ्राय जेबो गाज्रि आखु दा दिन्थिखासै। दा फन बुनानै मोजां निमाहा बिनानै लिंहरदो। सिखार। फै। बुदां फंबाय सफैबाय। फै। सफैबाय आदा। बिसि फिसाय बेबायदिसो अनलायनांगौब्रा। बेबायदि अनलायनायखौ नुयोब्ला आंहाबो सैमा अरलायनोसो गोसो जायोलै आदा। फंबाय लादो थाब अरलायदो। लानोलाय सानोलै आदा। बिमानाव बिबा बिमायाबो रायो, बिफानाव बिबा बिफायाबो रायो। माथो हिनजाव होनोखौनो होना। हिनजाव लानो नागिरबा न'निफ्राय होखारहरनोसो नागिरो। आं बादि बुन्थाथायालाय न'निफ्राय थांनानै बबाव मा खामानि मावनानै जानो रोंलै आदा। फंबाय आं नोंखौ लेंहरनाया मोगथांखौसो सोंनो नागिरदों। बबाव दंथाय? फन बुबाबो नाङा सुइस अफसो। आंबो मिथियालै आदा अबाव दंथाय मानसियानो। फन बुगासिनो आंबो फनानो नाङाखै। औलै फंबाय बिराद हालाय हाफाय नागिरबायगासिनो आङो। आं गैयियाव बिबाजैजों मा जालायखो? बिनिफ्राय मानसियानो न' गैया। औ आदा मिथिखादां। बुदां आगै नोंनो लोगोफोरनाव खबर लानानै न'आव थिनहरफिनदो। आंखौनो रागा जोंनानै थांखादों बियो। आंनो दाख्लै माबा माबि बुंफ्लांदों। जागोन दे बाजै आं खबर लालाबायनोसै। दे फंबाय खबर मोनबा न'आव थिनहरफिनथारदो। बिनि थाखायनो खामानि दामानि मावनो जेबो गोसो जाला टेनसनानो। दे आदा। दे फंबाय। दे रेडि था दे। ओइ नों ओरैनो उनथिबाय? औ। दे केमेरा रलिं एक्सन। ओइ र' आंना डायलगा मामोनलाय? थेट मा डायलग बावलायखो? खर'सो गरम जाजोबगोनलै नोंसोरजों। डायलगालाय फिसाल'सो दा। नै नों आंखौ गोसोथोआबा बारजुमनानै थैसां बेखौल' होनो नों। हेट एक्टर जानो फैदों। शुटिंखौनो दिनैसो लाफैदोंबा आङो। बावा जायो नामाब्रा? दे लाफिनसै दे। दे
थाब खालामदोलै आं बाबायसो दा सोरबा नुबा लासिंसिं जाथारगोन रेडि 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 दे रलिं एक्सन टेम्पालि सना नों आंखौ गोसोथोआबा नै बारजुमनानै थैथानोसै आं हगार बारजुमना थानोसै आं दासो जादों दा बरिया ओइ एबाराव नोंनि दे ओरै नाहर दे केमेरा रलिं एक्सन ओइ र डायलगा मामलाय डिरेक्टर सार फाग्लासो जागोनलै बे फिसा फिसा डायलगखौनो हाया नामा नोंसोरलाय खिबुआव गुग्ला गोनां गोजासो मानसिफ्रानो बानायना लां रागा सोंबाय आं बे फिसा फिसा डायलगखौनो हाया मा जालायखोरा मानो बानाया जालायखो र' गायाव थांनां बे गुन्दाफोरनि न'आव हाबहैनो गिदिंलाङोब्रा आं जेब्रा बानायफिनदो सार फार्स्ट टाइम नालाय बेखायनो जायासै देब्रा सार लाफिनदो रोंलांगोन ना रोङालै नोंसोर खामानि गैया खिबुआव खुरु गोनां गोजासो मानसिफ्रानो हाब मा खालामदोंब्रा बेहालाय मा दख'ना गानलाबायखो मा खालामनो सुटिं खालामनायखौ नुवाखै मा लांफैदों नोंहालाय मा लांफैदों मानि आदाया नोंखौ न'आव लेंहरफिनबाय बिराद टेनसनाव दं मानसिया नोमबाजैयाबो निमाहा बिफिनखाबाय आरो माथो माइनावनि फनखौबो हमाखैनो नों बिराद टेनसनाव दं माइनावाबो न'आव लेंहरफिनबानो आं थांगोन नामा गथ' गलि मोनदों नामा बिसोरलाय आंखौलाय मोखाङाव नानेखा जानाया थाब हामा थांदोब्रा आदाया बिराद टेनसनाव दंलै आदाखौथ' जेबो मोना आङो र' साननैसो उनाव थांगोन आङो आंखौ खामानि मोनबाय होननानै खिथाहै बिराद गिदिर गिदिर खामानि मावबाय होननानै खिथाहै दे ओमफ्राय बेहालाय माथो रल दं माथो दख'ना गानलाबायखो रल मानि बेनो एक्ट्रिस ओमफ्राय नैबे एक्टर एक्ट्रिसखौनो रावखौबो नागिरबाबो मोना बेखायनो बेखौ बानायनांबाय आं हौवाखौनो एक्टर जाथारनोनो गोसोनाय मोनिनि माने एक्टर जाबासो गोसोनाय मोनसिगोन जाहैदों गावहा फाग्लासो मानसियानो थांदो खिथाहैदो आंखौ दे ओमफ्राय माइनावनोबो फन हरगोन राइफ होनो आं थां दे लाफिनसै दे दा बाबा फैबा खर' गाज्रिया मा खालामनायखौ बेलाय होनलायगोनलै दे रलिं दे मोसालाय देलाय ओरै मोसालाय देलाय मोसानांगौब्रा दे मोसालाबाय दे खेमसे आं दख'ना गुबैनि फाग्ला थगायनांसिगोनलाय आंहासो पापारा जासिगोनलाय उनाव अरिजिनेलखौ मिथिबा आंहासो दामजाथोंसै मानसियाथ' एक्टरनिफ्राय गुन्दासो जानानै दङ ओइ घन्टा मा जायो जाथोंलै आदा मोगथांखौ लोगो हमनानै फैबाय आं जेबो सिन्था खालामना मालाबा टाइम मोनबा फैगोन बियो खामानि मोनबाय मानसिया नंखायना नंगौ जाखो खोथाफ्रालाय हाखु दाखुलाय मा खामानि मोनब्रलाबायखो नंगौलै आदा नंगौ मानसिया एसे बेस्थ'थार साननै सानथामनि उनाव फैगोननो नंखायना नंगौथाय आंखौसो दाबो रागा जोंगायाखैदां बेखायनो न'आव दाबो फैयाखै नंगौलै बाजै नंगौ मानसिया बेस्थ'थार बेखायनो फैनो सोलाबाखै आंनो होमबा बोसोरसेनि उनाव ट्राक गंसे फैसा हरनो होनदों मा खामानि मावदोंलै बेलाय ट्राक गंसे फैसा हरलायनो नागिरनाय आंनोबो बारा मोजां खिथाजोबाखैलै आदा थाथ'दो उनाव मिथिगोन दे मा मबाइल थुबाय थालायखो मोगथांनोसो फन हरदोंमोन आं फनानो हरबाबो नाङा गावबो हराखै दाख्लिनिफ्रायनो मा जादोंथाय मालाय माबाफोर खामानि दंदां सानफ्रामबो फन रायलायबाय थालायनांगौ नामा खबर लायालासिनो थाफेरामोन ना बियो ए सानफ्रामबो खबर लालायनांगौ दाख्लैनिफ्रायनो ओंखाम जानाय गद गैया मा गैया ओंखामफ्रा जानानै था आं दसे दखानाव थांनो हाब आयै अबाव थांनो नागिरदों बाजाराव थांनो नागिरदां जावै एसे मैगं लायनां हा मबाइलालाय माथो जानायमोन जोंहा माइनावा दाख्लैनिफ्रायनो मबाइल नाङा होननानै सिन्था जागासिनो हा माथो खालामनानै लानाय मबाइलखौलाय हाब मानो एफा सिन्था जानांगौ बेहालाय आं गोदोनि बायदि बेखार नंला ना आयै बिराद गिदिर खामानि मावसै आं दाना हे सोर मोजां जाथारबायहाय ओमफ्राय जावैसो मा गिदिर खामानि मोनखो उनाव मोनथिगोन आयै बिराद गिदिर गिदिर बिजनेस मावबाय आङो
थाबैनो माजों जाथारसिगोन नों बाजाराव थांनो होननाया थांगोदो आयै आं माइनावजों दसे रायलायनानै थांसै नै माइनाव नै मोगथां फैदों ओंखारबोलाय मा लांफैदों दिनै माथो रागा गोसथोनायाव फैनायानो मा लांफैदों जायो नामा गोदै रायलायनो फैबायब्रा सना हैद जिरायनोसैलै जिरायफैदोब्रा सना फै जिराय दामानि सोलाबथाराखैलै सना नोंखौ जाहोनो बिराद गिदिर बिजनेस मावसै आं दाना नंखायसो नोंनि बिजनेस मावनाया माबायदि बिजनेस बेलाय फनहरनो सोलाबलायि नंखायना नोंगौ उनाव मुकेश आम्बानीजों फट' खेबजानाय नुबासो फोथायगोन दा नोङो जानला मानला बुंबाय थाथा आं सिगाङाव नंखायसो गासिबो माथो जौसो मोनामदों जौसो लोंग्रा जाबाय नामा नोंलाय मा जौ मोनामलाबायनांगौ जानला मानला दा बुं आंखौ बिराद खामानि दं आंहा थांसै आङो साननैसो उनाव फैबावगोन आङो जौखौनो लोङा आङो जानला मानला बुङो फैद' थांसै दे थो मोगथां आं हले नोंखौ सोलायनाय बायदि मोनबाय दे अबाव थांनो ओंखारदों आदा दखानाव थांनो ओंखारदों न'आव दिनैसो फैनो रोंबाय माथो खालामनो आदा बिराद गिदिर बिजनेस मावबायना आं टाइमफ्रानो थोला मोगथां आगै नों आंनि थाखायनो न' गाननानै थांबाय अननानै आंखौ निमाहा होदो आगै न'आव फैफिनदो नोंजों नांलायनानै थांनाया खाफालसो गेंदों आंहा बाजै दामानि बिराद माहाजोनाव दंथ' आं ओमफ्राय न'आव हाबला बे लामायाव रायलायबाय थानोसै नोंसोरबो बाजारावसो थांनो नागिरखादोंबा हाबलांलायदांदां आदा आङो साननैसो उनाव फैफिनगोन बिराद खामानिबो दं आंहा आरो खामानि जोबनानै थिगसो जौ लोंनांगौबो दं आदा जौ लोंग्रासो जाबाय नों बेनो नोंनि गिदिर खामानिया आं लोङालै आदा बियो बिदिनो जानला मानला रायलायखायो आंनि बिजनेस पार्टनारनिसो फिसाला बियो गोदाव सोरावसो मानसियानो बे गोदाव सोराव ना नोंखौबो गोदाव सोराव जानाय बायदिसो मोनबाय आं रायलायनायफ्रानो सावलुन बावलुन सिगाङावथ' नों बिबायदि रायलायामोन मानसिया सानफ्रामबो एखे थाबाय थायालै आदा समजों लोगोसे बयबो सोलायो बे मुलुगाव जाम्बा जानानै जेबो लाब गैला बिराद खामानिबो दं आंहा आदा साननैसो उनाव न'आव फैगोन आं थांदो दे मानसिखौनो बिराद सोलायनाय बायदि मोनबाय आं सिगांनि आखुआनो जेबो गैला मने आजा फै हट 5 थाखा हरबाव दिनैनिफ्राय 5 थाखा बारायबाय टेक्सआ हाब मानि 5 थाखा बाराबावलाय दखानानो खुनुरुखुमसो सोलिनो हायो हरनो हाया सोर सानदों नोंलाय आंखौलाय बे फार्स्ट बस आं सेकेन्ड बस जाबाय जाम्बालाय हट हट नों माबार हट नों बिदिसो फटाफट हट र' मोसौ फटाफट हट मानसिखौ मोजां सिनायना लाखा बेथा एबारनिफ्राय सामफ्रामबो 500 थाखा बारा हरनांगोन मिथिबाय बे 500 थाखाजों जौ लोंगोन आं बुरबक बिनानाव दंना गैया नोंनालाय थांदो थ' माइनावाय मोगथांजों सोमोन्दो दालायखौ गारदो नोङो आंलाय सानदोंमोन बिराद मोजां मानसि मोजां नङा बियो मोगथाङालाय मा जाखो मा गोदाव सोराव बुंबाय थाखो नोंलाय मा जादोंसो बुंदों नोङो मानसिफोरनाव थाखा दाबिनानै जाग्रा गुन्दागिरिसो बियो आंनि मेगनजोंनो आं नुबोदों मा जानला मानला बुंबाय थादोंना आयै मोगथाङा बेबायदि नङा आं मोजाङैनो मिथिगौ सोरखौबासो नुबाखैथ' नों बिराद मोजां मिथिगौ नोङो मोगथांखौ बे मेगना आंना खानि आंनि मेगनजोंनो आं नुबोदों मोगथांखौ र' आं खनसे फन हरना खबर लानि आयै नों फनसो हरबाव नागिरदों बेखौ दानो माबार न' सिङाव आयै र'ना खनसे रायलायनो हो
हाब माथो दैसो गांबायब्रा बेसांसो दै गिलासे लोंलांसैलां बिनानाव ए आदा सामब्राम देवानिसो माथो सिन्था थाबाय थाखोब्रा दै गांसो गारदोंमोनलै दै गिलासे लोंलांनोमोनलां एफाग्राब दै गांलायलायनाय बहाबाफोर थांदोंमोन नामा बहा थांनोब्रा मानसिफोरनि जरा मिलायहोलाबायनो नागिरलाबायदोंलां नों फैनायखौ बिराद मोजां मोनबाय आं आदा जोंहाबो आइ माइनावनो सासे सेंग्रा मोजां नागिरनानै होदो आदा हाब हामथारबाय सासे साख्रियावला मोजां सेंग्रा दं दानो थांना रायलायनोसै आं दै थै लोंलायथारला थाथ' बिनानाव दे साख्रियावलाबाथ' हामथारबाय बे गुन्दानो अरथारला आङो ओम हे आफा इसोर बे जराखौ जेरै मेरैनो जाफुंहोथारदो ओम ओम बहाबा थांनो ओंखारदों नामा फंबायालाय हाबाब आदा सामब्राम देवनायसो माथो हा दिनैसो फैनो रोंबाय नोङो मोजां खबर लानानै फैदों दा औ फंबाय बुहुमनि साबसिन खबरखौनो लानानै फैबाय आं नोंनो दिनै हामथारबायलै आदा हामथारबाय फै जिरायनोसै फैदो थु फै आदा फै आदा फै जिरायदो दे जागोन दे खबर मोजांखौ थाब थाब खिन्थादो आदा एसे खोनासंनो लुबैनो हामथारला आङो एफा हाखु दाखु नै फंबाय खोनासंदोबो नोंनिया बिहामजो जागोना जेंसि बारिनि मानसिया BA पास जाखाबाय महराथ' अटखिखा बरिया आदा बरिया हा न'खरावलाय सोर सोर दं आरो आखल आखुफ्रा माबायदि न'खरावथ' गावसोर बिमा फिसा सानैल' आखल आखुखौथ' बासिनो हाखाया संनाय खावनायाव आखा फाखाथार जाथारबाय आदा जाथारबाय र' नों जिरायथ' आं दैथुननो खोन्थाहैखानोसै खुसियानो ओरैबायदि जागोन बियो हाथायानो लोमलायखानाय नङा बेना दे दैथुन आफा नोमायाव सामब्राम फैदों नोंनि थाखाय हिन्जाव नागिरनाया मोनबायनो मा आंनि थाखाय हिन्जाव नागिरनाया मोनबाय औ हे आफा इसोर नोंखौ आं खरर साबायखर होबाय ओइबारावसो बिहामजोनि ओंखाम संनाय मोनजासिगोन फैदो आफा नोमायावजों रायलायनो फैदो र' आफा महर मोखां आरो आखल आखुआबा माबादिनो आफा आखल आखुखौ बासिनो हायानो आफा आरो महराथ' अरखिखाथारनो जाथारबायलै आफा जाथारबाय थु बिराद खुसि जाबायलां नोंनि अननायावनो हिन्जावखौ मोनमारसिगोन आं आफा आयं सना आयं सना दैथुनायं नोंनि थाखाय सासे अरखि नागिरना मोनबाय आं गासिखौबो मिथिजोबखाबाय आं आयं नों खालि हाबानि खबर थांनो थारिखखौल' थिग खालामहैदो थांदो आयं थांदो नै नोमायंआ दानो थांना रायलायनोसैबो थाथ' आयं ओइ फंबाय औ दे थांदो दे आदा थांसै येस आंबो सोरनिबा फिसाय जानो मोनसिगोन ओइ माइनाव ओइ आयै माथो मानसि गाज्रिसो फैदोंलाय थांसिन थु आइ थु न' सिङाव थु मोजां रायलायनो हाबै आइ न' सिङाव हाबै थु न' सिङाव हाबै आइ थु आयै दरा खुलि आयै मोजां रायलायनो होनबाय ना दरा खुलि मानो फैदों नोंलाय जोंनाव मानो फैदों नों बायदि आखल गाज्रिया जोंनाव फैनो नाङा आंलाय मा आखल गाज्रि जालाबायखोरा आयै आखल गाज्रि नङा आंनि मेगनजोंनो नुबोजोब्बाय आं नोंखौ हाथाय बाजाराव मालायनाव फैसा दाबिनाय हाथाय बाजाराव फैसा दाबिनाय आजिखालि गासिबो बिजनेसलै आयै माहाजोनल' जानांगौ मानसिया
नों बायदि गुन्दा मानसिनो हरा आंनि फिसाजोखौ गोख्रै ओंखारलां नोङो दिनैनिफ्राय आरो बे न'आव दाफैखासै नोङो हप आंखौ गुन्दासो होनबावबाय हरगोन ना हरा आं उनावसो नुगोन दा चाइनानिफ्राय बम लाबोनानै नोंसिनि न'आव बेफ्रु होगोन आं नोंसोरबो थैगोन आंबो थैगोन चाइनानिफ्राय लाबोयोना जापाननिफ्राय लाबोयो ओंखारलां जायगा गैया नोंस्रा बे न'आव होखारमारबावबायसो जायगा गैया नोंस्रा ओंखारलां ओइ माइनाव साननैसो उनाव फैगोन आं नायबाय था थैब्लाबो जेना नैबे मोगथाङाबो लांफैथारगोन आं नोंसाजोखौ खावनानैबाबो लांफैगोन आं जायगा गैया नोंस्रा हाब माथो सामब्राम देवानि खिगुलासोलाय बिसिनावलाय मा लायनो नागिरदों नोंलाय औलै आदै आंसो माइनावनि खबर फैनो नागिरदों साख्रियावलाय फिसाय मोनसिगोन बियो सोरथो हौवाया मा गामिनि नामा दैथुन आमगुरि गामिनि साला सामब्राम देवानि माइनावनि खबर फैनो नागिरदों आंनिसो गोसोनाय बियो बिखौ आरो नों दस्रानोसो जरा बानायना होबावदों होद नोंखौनो दे मा जाला बेखौ राहालाय होद बिदिङालै बिदिङा हिनजाव देवानि सालाखौ होद आंनिसो गोसोनाय बियो मा जाला बेखौब्रा बेखौ दस्रानोसो हरनो नागिरबावदों नोङो दानो खालाम बे जराखौ जेरै मेरै केन्सेल खालाम नोङो थांसै नै होजागोनबो रलै थांसै हारा मुरा गुरुबजोबगोन नों खिन्थु ओइ नोंसालाय अबाव दं माबालै थां माबाफोर जादों नामा माने सिखार रुवा लानानै फैदों जादों बिराद गिदिर खाहानि जादों थाब लायनो थां थाथ' डिउटियाव थांनो ड्रेस गानगासिनो बियो डिउटियाव थांनो ड्रेस गानदों बहाबा फायखाना सुग्राफोर साख्रि मावो नामा फायखाना सुग्रा नङा पुलिस अफिसारसो पुलिस अफिसारसो मावो नामा आदाया होमबा आदै जों बे सिखा रुवाखौ नोंसिनाव सैमा गिदिर गिदिर दं साननानैसो गिनानै लाबोफादों सैमा गैया जोंनाव र' आं लेंहैनो दे सिखाफोरखौ दोनहैनोसैलै ओइ नों बे सिखा रुवाफोरखौ लानानै लामायाव थायदो थां जागोन दे बिमाबो पुलिस होनोलै जेलाव सोंजागोनबो आंथ' पुलिस होनबाथाय देन्जार गियो लं थं खुनानै बुयोनोब्रा बिसोरो थैद सोर जाखोमोन माबाफोर खबर दङ नामा आदा खबर माइनि नोंनो दा हिनजाव नायनाया आंजोंसो गोसोथोलायो गोदोनिफ्रायनो आरो मानसियानो उन्दैथार नोंजों समायखाया बियो आंजोंबा खुनुरुखुमसो समायो माबि बे जोनोमाव हिनजावखौनो मोनमारलाय नङा नामाब्रा बालुन्दायै थैमानांसिगोन नामा आंलाय बालुन्दायैनो थैयालै आदा आं नोंनो सासे सुन्दुरमुखि नायनानै होफैगोन ना नाङा आंनो रावनिबो हिनजाव नायनाय थांदो लाया आङो रावनिबो हिनजाव गोसोथोनाय लाखानाङाबोलै आदा थांसै फै गोथौ हाबलांथारदों खोमालै बेबा बिसि गोथौआव हाबलांखोलै मा खालामनाय जादों बिसोरनालाय है बे हाखौ मानो एरखुलाबायखो आदा नों बे सिलाय गुलि गावगारनायखौसो आस्थाम दाहैनानै गाननो एरखुदों जों आस्थाम दाहोनो दा बारबा नोंखौनो गावगोन आं गावालै आदा गावा उन्दै मानसिखौखि गावो नामा अन्थाव बाथावनो थांसै आदा थांसै थुदो गावमारगोनबोलै बियो माबादि खाफाल लानानै उजिखोलै आं आफा गाबोननो जायखिया जेरैखिया सासे नागिरना होफैदो आफा खैलानिख्रुइ गोसोमसिन जाबाबो जाथारोलै आफा माबायदि फिसाला जोनोम होखोब्रा आंलाय माथो जोंफोरजोंलाय गोदो सेंग्रायाव खारफाजोबथारोमोन बुथां होननाया नों दा औ आंनो मानोबा नोंनि बिराद कमप्लेन फैदों
दाहाय थानायाव थांबासो मिथिगोन हमदो मा जालाबायखो पुलिसफोरजों मोनला नामा दालि ओंख्रि जाहोनो पुलिसफोरजों मोना नों मानसि नामालै मा जादोंब्रा मा जादों मानसिया मा हाखु दाखु हे आया नोंथांखौ मानो पुलिसफ्रा हमनानै लांलाबायखो गारियाव हाब गारियाव हाब गाखो आया मा जाखो बेलाय आदा मोगथांखौ पुलिसफ्रा हमनानै लांबाय मा मोगथांखौ पुलिसफ्रा मानो हमना लांखो मा मोगथांखौ पुलिसफ्रा हमनानै लांबाय मा दाय मावनायनि हमनानै लांलाबायखो बेखौलाय आं जेबो मिथिया आदा मानि थाखाय पुलिसफ्रा थिखांना लांखो दासो आंनि मेगनाव दिखांना लांदों थानायाव थांनानै खबर लायदो आदा आं सानखादोंमोन बियो मोजां बिजनेस मावाखै दे फंबाय नों थांदो जों थानायाव थांनानै खबर लाहैनोसै दे आदा थ' कबिता नोंनाथ' फाग्लाफोरनिफ्राय जोबोद गाज्रि रिपर्ट सफैदों आं मानसिया गाज्रियानो नङा सार मा गाज्रि रेकर्ड सफैदों जा मोजां मानसिया आङो खोब मोजां मानसि नोङो मानसिफोरनिफ्राय गुन्दा टेक्स लानाय हा सेनाय बे रिपर्टआ आंनाव सफैदों आं रावनिबो हा सेयालै सार गुन्दा टेक्सबो लाया आङो आं मालायनि दाहोनासो मालायनि खामानिसो मावो आङो सोरनि दाहोना नोंलाय सोरनि मा मावो खिथा माबार खिथा आं खिथानो हानाय नङालै सार आं जाबा जानानै लाय बिसिग्रा नङा नांगौबा आंखौनो बुनानै खिबु गोजा खालामजोब मा खिबुल' मोदोमखौनो गोजा खालामजोबगोन आं आइदै हारायावनो लागायबाय फाग्लाया एसे मोदोम नायनानै बु खेला खालामदों दख'बासो जागोन खेला दाख्लाम बिगुरा बिसिनानै फिरफिला बायदि उराय जागोनबो माबाफोर खामानि दं नामा सार खामानि माने आंनि फंबायखौ मानोबा हमना लाबोदों बे नोंनिसो फंबाय औ सार नोंनि फंबाया मानसिफोरनिफ्राय थाखा फैसा दाबियो हा सेयो बेबायदि कमप्लेन फैदों आंनाव हा नोंनि गिदिर बिजनेस मावनाया बेबायदिसो गुन्दागिरि खालामदों नों आं सिगाङावनो सन्देह दंखायोमोन एफाबो गाज्रिद्राय खामानि मावाखैलां पुलिसफ्रा एसे बारा बुंखायोना आदा पुलिसफ्रा बारा बुंनो सोरनिबा खामानि मावो बियो नों बयखौ मोजां खिन्थानथिन मोजां खोन्थानानै ला सोरनि खामानि मावो बिदाखौ बारा टेनसन दाहो अख्रेमलै आदा अख्रेम माहाजोननि अख्रेमनिसो खामानि मावो नोङो आदाय अख्रेबा सोर मिथिगौ नोङो जोंनि आइ आफाखौ बुथारनाया अख्रेबानो खोनासं बेनिफ्राय बिसिमखौ गोसोआव ला बाबा दे जागोन बाबा बिफा नै बेवहाय अख्रेब फैदों फै जिरायफै जिरायगोन फंबाय जिरायगोन मायाव लेखा फरायदों लेखा फरायनानै मानसि गिदिर जानांगौलै आयं थ'दो बाबा न' सिङाव फरायहैनोसै जिरायथ'दो बेवाइफोरा नै दे जागोन दे माबाफोर खामानि लाना फैदों नामा आदा औ फंबाय नैसिनि फिसा खामानि लाना फैदों नों दा जोंनि एरियानि बाजारनि प्रेसिडेन्ट नालाय बै अमा फानग्रा खाथिनि लांदां हाखौसो रायज्लायनो फैदोंमोन आं फंबाय बारा गिदिर खोथा लानानै फैयाखै फंबाय आं बारा बुजियासै बाजारनि सोमोन्दैलाय मा रायज्लायनो आदा नोंनोथ' बाजारनि प्रेसिडेन्ट नङा होमबा सिदा सिदि बुंदोलै टाइमबो लस जायो दा मोनाद्रायनानै थाङोब्ला आहासो बुरिजों दामजालायगोन बुजियाखै आरो नों खोनासं बै बाजारनि खालि थानाय हाखौ आंनो हगारनानै होदो आं बेयाव मोनसे गोदान बिजनेस खालामनो नागिरदों हाबाब आदा आं बे खामानिखौ मावनो हानाय नङा बाजारनि हायाथ' आंनि सम्पति नङाना बेथ' रायजोफोरनिसो मानो हाया नों सासे बाजारनि प्रेसिडेन्ट जानानै माबा मोनसे खालामनानै होनो हायोब्रा आं नोंनो 3 लाख होगोन आं रायजोनि सम्पतिखौ थेर बेथेर खालामनानै फैसा खामायग्रा मानसि नङा आदा नों बे हानि सोमोन्दै आरो जुदि रायलायबावनो सानदोंबा बे न'निफ्राय दानो ओंखारलां माथो नांलायबायसो बिसोरलाय मा जाखो बिसोरलाय
नाय नों बे हाखौ आं जेरैखियाब्लाबो खायदा खालामना लाथारगोन नों आंनो होखाथारला नालाय आंबो नों बायदि मानसिखौ दुनियायाव दोना बांद्राय बुजिना लेखा गोरों बै सोरगोआवबो नोंसोर सानैजों लोगो मोनहैयाब्ला हामथारगौ साला थु थु नोंसोर सालाफोर लोगो मोनहैला हामथारगौ मामि मामिलै मा जाखो मामि बाबा बाबालै मा जाखो बाबा मोगथां मा सिन्था खालामबाय थाखो अख्रेबखौसो गोसोखांनानै रागा जोंगासिनो दं आं दा आंनि बिमा बिफाखौ फुथारग्रा मानसिजों लोगो जाफ्लांबाय आं गोसोखांनानै बबाव मोनफिनो फंबाय जायखिया गाज्रि मानसिजों लोगोल' जानाङा न'आवनो मोजां थाबाय थादो जागोन आदा माइनाव बिमायाबो आंखौ अख्रेबजों लोगो जानाय नुनानै सैला आदा नों बिसिनि न'आव थांनानै रायलायहैलाय दे जागोन गाबोन नोमबाजैखौ लानानै रायलायहैगोन आं सिन्था जानाङा गाबोन रायलायहै होमबा आदा दे माइनाव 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 ओइ माइनाव ए आदा मोनसो माथो जिरायफैदो माबाफोर खबर लाना फैदों नामा आदा खबर मानि मोगथांजों नोंजोंनि खोथासो एसे रायलायनो फैदोंमोन नोंसिनि आइ गैया नामा दङ मोगथांनि खोथा रायलायबानो बिराद रागा जोङो आइया र' होनबाबो आं लिंहैनायनि मोगथांनि बिदा बिबाजै फैदों थवायै मोजां रायलायहैनि मोगथांनि बिदा बिबाजै फैदों सोलाबदा आं बिसोरजों मोजां रायलायनो मा रायलायनो फैदों खुलुमबाय मादै आं फंबाय मोगथां आरो माइनावनि खोथासो रायलायनो फैदोंमोन आं रायलाया सिगांनो बिजामादै लेंफ्लांनानै सुवा नांनाय बायदिसो मोनबाय आङो मादै मोगथाङा सिगां बायदि नंला आंजों नांलायनानै बाहेरायाव थांनानैसो गाज्रि जाखादोंमोन बियो न'आव फैफिनबाय आं फोथाया अख्रेब गुन्दाजोंसो लोगोबाव बियो मादै आंनि फंबाया एसेबांबो गाज्रि नङा बिबाजैजों नांलायनानै थांनानैसो अख्रेबजों लोगो मोनहैदोंमोन दा बियो सिगांनि बायदि मोजां जाफिनबाय दा न'आव दंफैफिनसै हाजारखि गोदै बुङा आं फोथाया माबार ओंखारलां माबार थां बेनिफ्राय थ' आइ माइनाव न' सिङाव मोगथां मैया नोंसिनि आदा बाजै फैदोंमोन जोंनाव आं मोनथिखायो आंसो थिनहरखादोंमोन आइया नोंखौ अख्रेबजों लोगो जानायनिफ्रायनो एसेबो नायनो हाला आं मोनथिखायो अख्रेबजों लोगो जानायानो आंनि देरसिन गोरोन्थि आरो आंनि आइ आफाखौ फुथारग्राया अख्रेबानोनो मा अख्रेबा नोंसिनि आइ बाबाखौ बुथारदों गोदो बाबा थानाय समाव जोंनि हाखौबो अख्रेबानो सेना लादों बिनिखायनो जोंनि आइया अख्रेबखौ एसेबो नायनो हाया मा अख्रेबा नोंसिनि हाखौबो सेना लादों अख्रेबा सोरनि सम्पति सेना लादों आं बयनोबो होफिनजोबगोन मोगथां आं नोंखौ फोथायो आंखौ मा पिस्तल थुथारलाबायदों नों जौसो फेना फैदों नामा नोंलाय जों नोंखौ पुलिसजों हमजादों होननाय खोनानानै जों नोंखौ लायनो बख'नोसो सावरायगासिनो दं आरो नों हारसिंसो गबोमारबाय जलों
आं नोंजों जौ लोंफैयाखै अख्रेब आं नोंजों खिथेरसो लाना फैदों नों आंनि बिमा बिफाखौ बुथारग्रा फाग्लासो जाखोना माखो नोंलाय फाग्ला जायाखै आंलाय माब्ला नोंनि बिमाखौ बुथारनाय सोरनि फिसाला नोंलाय आं बिरबलनि फिसाला आं नोंजों लोगो जानायानो आंनि देरसिन गोरोन्थि जाबाय हा नों बिरबलनिसो फिसाला गोदोनिखौ बावदो जाम्बा सानैजों जयै बिजनेस खालामनोसै जौआ लोंदो आं नोंजों जौ लोंबावनो नों आंनि बिमा बिफाखौ बुथारदों आरो आं नोंजों जौ लोङो नों बे मानसिफोरनिफ्राय हा था सेनानै लानाय गासिबो लेखा पत्रबा आंनो हरजोब दानो हरजोब आं बिसोरनो गासिबो रायफिनजोबगोन फाग्लासो जाखोना माखो नोंलाय आंनो एसेबां खस्थ' खालामनांनाय धोन सम्पतिनि लेखा पत्रखौ आंनो हरनो हानाय नङा आं फाग्ला जायाखै आं फाग्ला जानायमोनबा दहायनो गावखांसिगौ आं नोंखौ लायजोब फटाफट लाय नङाबा दानो गावगोन आं नै 1 मिनिटबो टाइम होनाय नङा लायनोसै फटाफट लेखा पत्रआ होद बस गद गैयालै बेजों सिलाइ नुग्राया ओरैनोबा बिराद स्पिड फैयो मा लेखा दं लायजोबसैलाय आं फाग्ला रलाय मा लायनो नायग्लाबायखोलाय आं भिखारि जाथारगोन होद लायनोसैलां भिखारिनिफ्राय गाज्रिसिन अबस्थायाव लाबोगोन आं नोंखौ नों आंनि बिमा बिफाखौ बुथारदोंबाबो दिनै आं नोंखौ बुथारा नोंखौ सोलायनो टाइम होगोन आं सोलायदो नोङो दिनैनिफ्राय अख्रेब लाबोजोब्बाय आं खना खनला नागिरनानै बस थाखा फैसा धोन सम्पतिया देरसिन नङालै बस जिउआसो देरसिन सोर सोरनि सम्पति सेनानै लादोंमोन नों गासिबनिबो रानना होफिनजोबसै आं आरो दिनैनिफ्राय माबा मोनसे गाज्रि खामानि मावबावनांगौबा दिगदार दं नों साला नोंनि डेन्जार लोगो बेनो आंखौसो लस खालामबाय माथो नोंलाय आं अजाना सादुब्रा मालायनि गोसोखौ मिथिजोबनोलाय आंलाय मोजां सानदोंमोन नोंखौ अननायजों अनजालु नाम दोनलायदोंमोन आं नों आंखौ सेस दंस खालामजोब्बाय ओइ आं दिनै टेनसननि जौ लोंगोनलाय थां ओमफ्राय बस फैसाखौथ' हरखानाय नंला नोङो बाखिसो लायखानांगोन लायनोसै आं ओइ सैमा आंखौ बेयाव मानो लाबोदों मानो सोंबाबो खिथा नोंसोरलाय ओइ खिथादोलै एसे फेसाबो दावग्रानो थैलाबायथोंसै बुथारनाय गनायनि फाफ्रा बारा जाखाबाय ओइ जाम्बा माथो नों दाख्लै जोंनि मेडाम दनखौ हटेलाव ओंखाम जाब्ला दांखोल होदोआ नोगोर जायो होनदोंलाय साला नोङो दिनै सोरगोआव थानो हासिगौ ओइ अनजालु बुजिबाय नोङो बुरबाक आंनि मुङा अनजालु नङालै राखेबसो आं मा दाय मावखो आं दिनै थैमारसिगोन नामा थैनाय थांनाया बे नोंनि आखायावसै थौदो लेट जायो नङाबा जोंहासो होजागोन सल्ल' गोथावनो मोनामखाबावबायसो मानसियाबो ओइ आयौ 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 दायखौ मावनानै मेडाम दन नै मा सलाबाय जोङो मोजां फिसाफोर मोजां दिनैसो बेसेबा मोजां गोजोननाय मोनबाय आं मानसि बुथारनो मोनैया बिराद गोबावसैमोन आं मेडाम दन मानसिखौ बुथारालासिनो थाव फंनैसो होनानै हगारहरनोसै नामा मानसिखौनो जा अन्थाव माथोसो मोनबाय आं आंनि बिनानावजोंसो हाबा होनो गोसो जालायलांबायलै मेडाम जानला मोनला दाहोन नोङो बाराब्ला नोंखौबो थुख्रा आंखौ हगारदोलै मेडाम बे सिखाखौ मानो लादों नोङो बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा नोङो बे सिखाजों सैमा बेदर डाइनासर एनाकन्डा गोदाग्रा सिखासो बे दिनै बे सिखाजोंनो दिनैबो नोंखौ गोदागोन आं नों खिफि ओंखाम जानायखौ जाथाबनो हायैयाव मिनिनो गोनांसो मिनिदोंमोन आं मेडाम अननानै आंखौ निमाहा होदो बुथारनो नाङा निमाहा
बुथारनाङा आंखौ मिनिग्रा नोङो गोरा हमथारदो बेखौ दानो सुथारखानोसै आयौलै थैनायनि सिगां माबाफोर जालांनो माबाफोर बुंलांनो गोसो दं नामा नोंहा थैथारमारसिगोन नालाय गोसोथोनायजों खेबसे फन रायलायस्रानोसै फन फुना होलै फन मा नाम लिरदों सैमाखि नामा सैमाखि जायो नामा हा हला ओंखायनो आखलाबो मोजां नंखा बे सैमा हेलौ सना हेलौ डार्लिं नों आंखौ दिनैनिफ्राय बावगारदो मा होननाय जाखो नोङो सासे नोंनि थाखाय मोजां सेंग्रा बासिनानै लादो साला सैमान फिसा बुख्रान फिसा आं नोंखौ थगायसु लानानै मिथिखायोमोन नङा सना आं थगायसुला नङा माने आं दिनै थैसिगोन नालाय बिनि थाखायनो आं नोंखौ नागिरना लानो थिनदों ओहै नों थैसिगोन मोजां जाबायलै दे होमब्ला सासे हेन्डसाम सेंग्रा नागिरनानै लानोसै आं औ दे सना दे दोनथ'दो ननसेन्स दे गोसो थोनायजों रायलायनो मोननानै गोसोखौ सान्थि मोनबाय दा ओहो मोनाखै थैनायनि सिगां आरो फंसे खोथा बुंबावलांनो लुबैदों मा खोथा माबार बुं हटेलाव दाख्लिनि बायदि खिफि ओंखाम जाजाया आंखौ लोदो आरो नों आंखौ जंखायबावदों मेदाम र' आरो माने उदैयाव सुयोब्ला खि थाग्रायाव नांनानै दाख्लैनि बादि मोनामसारलाजोबनो हागौ ओंखायनो गोदनाव हानांगौ बेखौ गोदनाव होनबालाय है शान्ति सोर फन हरलायखो माथो अख्रेबसो हा मा खालामनो फन हरलायखो बेलाय मा जाब्रबलायखो बेहालाय हेलौ खबर सबर माब्रै दं आंनाव गथ' गोरलै बायदि मा ओंख्रि मा बाव दं मा खालामदों बेबायदि सोंनोब्ला फन दा खालाम माबाफोर खामानि दङब्ला फन हर आंनो खामानि दं बिराद गिदिर खामानि दं मा खामानि सासे सेंग्रानि जिउ फोजोबनांगौ दं खामानि मावखांनायनि उनाव फैसाखौ हरगोन आं दे होमब्ला सेंग्राया बबेनि मा नाम आरो बेखौ बबेहाय लोगो मोनगोन बेखौ आंनि बोराय हारुननि मबाइलाव हरनानै दोनदो दे होमबा दोननोसै दे होमब्ला दोनदो फैसा मोनसिगोनलाय बुदां नों बे फाइलखौ माइनाव मोनाव है बे फाइलखौलाय माइनाव मोनाव मानो हैनांगौ मा दं बेयावलाय बे फाइलाव माइनाव मोननि हानि लेखा दं गोदो अख्रेबा माइनाव बिफा थानाय समाव माइनाव बिफानिफ्राय सेनानै लानायमोन बे हाया दा बिसोरनो हैफिनथां बेखौ अख्रेबा सोरनि सम्पति सेनानै लादों बे फाइलाव गासिबो दंजोबो आं बयनोबो रानना हैफिनजोबसै दे जागोन दे थांदो आंबो बेखौ राननानै हैनोसै मादै रथ'लाय मा बे मादै आंखौ सिनायखाबाय दा आं खेबसे मोगथाङै नोंसिनाव फैफानाया औ सिनायबाय मोगथांनि माबाफोर खोथा रायलायनो फैदोंबा आंहा सम गैया मोगथांनि खोथा माने मादै मोगथाङा दाना बिदि नंला बियो बिराद चेन्ज जाबाय आगोलाव अख्रे बुन्दाया नोंसिनाव सेदोंमोन ना बिनि हासेनायनि लेखाखौ मोगथाङा गावनि आखाइजोंनो आंनो हरफादों नै मोगथाङा सोलायबाय आरो बे हानि लेखाखौ मोगथाङानो हरदों आं जोबोद गोजोनबाय औ मादै मोगथाङानो हरदों अख्रे बुन्दाया सोरनिफ्राय सम्पति सेनानै लादोंमोन बेखौ गासिबो मोगथाङा हरफिनजोब्बाय मोगथांनि मोजां जानायखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आदै बे हानि थाखायनो गोदो नोमथैया बेसेबां दुखु जानानै जिउ गोमालांबाय गोदोनि खोथाखौ गोसोखाङोबा गाबनो ओंखारो मोदै गनो ओंखारो गोदोनि खोथाखौ गोसोखांनानै बांद्राय दुखु दाजासै मादै थाथ'दो आं थांसै दे आदै थांदो दे
बमा थरसे लस जालायबाय है हारुन होननाया नों दा गावनि बिमानि फिसायनि समान बैसोनि मानसिखौ नाम मख'दों जुथा मूर्ख जुथाबो समाया नोंसोर सेन्देल मूर्खसो सरिलै आफा गोरोन्थि जाफ्लांबाय नोमफा खर' होन नोङो आंलाय मालानि नोंनि नोमफा जालायखो गावनो आइनि फिसायनि बैसोनि समान होनलायबाय बेखायनो फिफा लेंबाय आं खर' बिखासे दंमारो नोंसिना जिखि जाया आंखौ बस लेंबानो जाबाय नोंसोरखौ अख्रेब थिनहरदों दा औ बस नै बेखौ अख्रेब बसआ नोंनो हरफादों बे फैसाखौ थाइलेण्डआवसो गारहैगोन आं थाइलेण्डआवलाय मानो गारहैनांगौ बस जोंनो बड'लेण्डआव गारनानै गालांदो थोद जाम्बाफोर आं बे थाखाखौ थाइलेण्डआव गारहैयाब्रा बाहायहैगोनसो नोंसोर गथ' मानसिफ्रा बेखौ जेबो बुजिनाय नङा दिंथिखि थिखि ए दे होमबा बस जों थांसै ओइ जाम्बाफोर र' मानसि बुथारनायाव नोंसोर थाफादोब्रा आं फैसा होगोन ना जागोन बस फैसा होनबाथाय थैनायनिफ्राय थांखांफिनग्रासोलै जों खारलायबाय हेद साला हनै बस मानसिया फैबाय ओइ बोरमा फान्थानि फिसाय बोरमा फान्था रथ'लाय माबे आं हाबा जायाखैलै नों हाबा जानाय जायखौ मानो नांगौ जोंनोलाय होनबालाय आंखौ मानो बोरमा फान्थिनि फिसाय बोरमा फान्था आंखो ओमफ्राय नोंस्रालाय मा लांफैदों बेहाय अख्रेब बसआ नोंखौ बुथारनो बेनो कन्ट्रेक्ट होदों स्किमसो मोनखो ना माखो आंखौलाय आंखौ बुथारनो कन्ट्रेक्ट होलायनो अख्रेब मैथा मोखाङा बिनि दालिखौ खोनासंबाय थानोसै नामाब्रा लागायदो थैसो गबाय माथो फैसा गैयिफ्राव खुसियाबो 500-600 गाहाम दाम होदो बेटाखौ
ओइ थांनाय जोनोमनि बोरायफोर रथ' नैबे मोगथाङा थैब्लाबो जेना साला आंखौ फुथानो कन्ट्राक्ट लाग्रा बे स्किम मोनदों आंखौ नोंफा अख्रेबनो गोजौआव 40 बार गिदिंनानै जोजादों होननानै खिथाय थु 너 रावबो गैया नामा? ओइ मोगथां बाहेराव ओंखारबो नोंथांखौलाय मानो नांगौ मानो फैदों नों जोंनाव जोंनिफ्राय ओंखारलां मोगथां गैया एसे गोरा गोरा माखौ नायबाय थाखो दैखां हेलौ माइक टेस्टिं मा क'क्राझ गेंनि लिडार मानो फन हरदों ओइ सैमानि फिसा आंनि बे सम्पतिनि कागज पत्रफोरा दानो आंनि आदलाबो नङाब्ला खोनादोंना नोम्बानिनि रोजाबनायखौ खोनादोंना माबायदि मोनदों ओइ र' लेखाफोरखौ लानानै थांगासिनो दं आं नोंनि नोंदा नोम्बाजिया आंनि आड्डायाव दंफैयो गोख्रै फै दे थांगौ आं बाराद्रायलै केमेरामेना कागज पत्रफोरा बोरो थाब लाबो मानो एफा हाखु दाखु अख्रेब बे आदा बाजिया आगार हरगोर मोनगोनब्रा हगारग्रोलायनांगौ आरो ओइ बिसोर सानैखौ हगार हर आदा बाजै नोंसोर थांगोरदो आं दसे उनाव थांगासिनो दङ बाजै सबायजों दाउजों संहै दे दिनै एसे गोथाव जानां जागोन दे दे फंबाय दा मोजाङैल' फैदो फै दे थ' दे लाबोदों माबार आंनि कागज पत्रफोरा एफा गोजाननिफ्राय साइकेल सालायनानै फैदां आंसो हैबावनांगौ
बे नोंनि फिसालाया थिनहर लाना फै बहाथो न' फैथां आइया बेल'मोन दा फैदोल' नोङो जाम्बा मा आंखौ कमिटि गुन्दा मोनो नामा ओइ बेथाफोर बेखौ थुथाबैलाय आंखौ गावनो नोंसोर सानैया गावनो रोंगोन ना रोङाथाय मा रोङा बेलाय नायनो नोङो नै नाय नुबाय दा नोंथ' रोंखाया मा रोङा बेलाय नुबाय बिदिखौलाय आंबो हायोब्रा हायोबा बै पस्ट खनजाखौ फोनांलाय नाय मा हाया बेलाय आया मा जाखो दिनै आखायालाय नै गुलियां गैला ना ओइ गुलियां गैला आंना एबार नों फैदोलाय बेखौनो फोरोंहायाखिसै नोङो नै आंनिखौ नाय आया नांबावाखिसै माथो हा गुलियां गैलालै आंनाबो नाय नों लरग' खामानि गैया नोंसोर सानैबो एबार आंनि फाला नोंखौन्दे आंखौ बुनो नोङो आंखौ बुनो नै नै आंखौ बुनो नोङो नै नोंखौ दोन बेथा आंखौ बुनो नोङो ए साला नों आंखौ सिन्देलजोंसो खुबैबावदों र' नोंनि सिन्देलखौ नों आंनि सेल लगायहरदों ओइ मेम्बार सेन्देल लाना फै अके बस अख्रेब नों आंजों दिनै बारग'आथ' नों आंनि असे बिफाखौ बुथारदोंबाबो सोलायनो टाइम होदोंमोन आं नोंखौ नों आंजों दिनै बारग'आ नै बस सेन्देला दोन ओइ जाम्बा आंखौ दम दाहो नोंबो दिनै नोमफाजों गोजौआव थांगोन माखौ मोखां नायबाय थाखो हगाय मा आवगायबोनो गिबाय नामा अख्रेब लेडिस ओइ नों ओरै फैलाय आंहा नोंजों जेबो सुथुर गैया थेवब्लाबो नों आंखौ खेबसे जोदों गं सरि बाबा आं नोंखौ बासायनो हानाय नंला बाबा आंखौ बासायब्रा आंहा हिनजाव लानानै गथ' गथाय खांनांगौनि खोथा दं नोंना टाइमा बारखाबाय साला खारलांबाय शिशुआ आंखौ निमाहा होदोलै मोगथां आंखौ निमाहा होदो अने हेलिकप्टार आं थैब्लाबो जेना मोगथां गैया नामा न'आवलाय
दङ मादै फै जिराय फै मोगथां ओइ मोगथां नै मानसि फैदों र' थांगौ नै माथो मादैमोनसो माबा खबरमोन नामा मादै आंखौ निमाहा होदो मोगथां सिगां आं नोंखौ बायदिसिना बुंफ्रांबाय सिगांनि बायदि आंखौ बिखुनजोखौनो लिंफिनदो जावैसो ओइ जाम्बा निमाहा माइनि दाया आंनिनोखा आयै आंनि दाय नङाबा नैबे मोगथाङाबो थैबाबो रावजोंबो जेनखाया